हाय जोंहा रजे सना नुजाफैनो हाबाय मस्ट वेलकाम जोंहा आगै सना गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा हाय आब' मा खालामदों होनबाय दङ आगै दे ओंखाम संग्रायाव दं आङो एसे ओंखाम ओंख्रि संसै नोंसोर रायज्लायनो आङो एलबिबो होथाराखैमोन ना। ओमफ्राय जोंहा सारेखान बुलार नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम ब्रादार आपको भी वेलकाम किया है मेरे लाइव स्ट्रिम आने के लिए थैंक यू वेरी मच ब्रादार। ओमफ्राय जोंहा राजु गयारि नुजाफैनो हादों जोंहा सुखे जोंहा गोजोननाय थाबाय। मा जाखो सुखे नेटवार्क मोजां नाङाखै नामा? नेटवार्कआनो मा जादोंथाय प्रब्लेम जाबाय थादों। ओरैनोथ' टावारा बिराद मोजां नाङो ओमफ्राय जेब्लानाखि नेटखौ बाहायो अब्ला एसे प्रब्लेम जाबाय थादों। एकदम लाजाखाया आं ओंखाम सङैनो फैबाय जायोना जाया ट्राइ खालामदोंमोन जायोबा रायज्लायनोसै आरो जायाबा गैला होनना सानबायमोन आरो आं। ओमफ्राय ओरैनो न'निफ्राय दोरोदबा नाङैयो ओमफ्राय आं बबे जायगायाव थांना रायज्लायहैनो आरो दालाय माबायदि जादों मोजां जादों ना? मोजां नांनाय बायदि मोनदोंमोन आं। ओमफ्राय जोंहा सारेखान बुलारा किया बोला गुड मर्निं जी सना जी बोला थेंक यू वेरी माच मर्निं आपको भी। ओमफ्राय जोंहा रजि सनाया मा होनदों औ मा ओंख्रि संखोनो संनायाथ' दालिसो संदों आङो ओमफ्राय मा भाजि संनाय जायो ओमफ्राय बेदर एसे दङ सनाफोर बेखौनो संसै आरो दायो। ओमफ्राय जोंहा सुखाया मा होनदों आलासि फैदों नामा होनो आलासिथ' फैयाखै आलासि गैया। आलासि गैया जों थानाया बेयावहाय फेमिलि थानाया एसे बुरजा जाखायो नालाय बेनि एसे आवाजआ फैखायो। जों मानसि बुरजा थानाय जायोना न'खरथाम फेमिलि थायो फिसा फिसौ आरो बेमब्रेम बामब्रां। ओमफ्राय दानिया जोंहा सनाजि नमस्ते जी नमस्ते जी बोला हाँ नमस्ते जी खुलुमबाय आपको भी। जोंहा सुखिया अन बाय थेंक यू भेरि माच। ओमफ्राय जोंहा जादों दा मोजांनो मोजां जाबाय ने। थारमाने जिअ'आ नाङा एयारटेला नाङो आरो ओमफ्राय दाना एयारटेलावहाय आंनियाहाय माबायाना रिसार्जखौ बांसिन एयारटेलावहाय बिदिनो नेटपेकखौ बारा सोनाय जाया बेहाय ओरैनो रायज्लायनो थाखायल' खालामनाय जायो नालाय ओमफ्राय एबार एयारटेलाव सोना लानांसिगोन आङो। ओमफ्राय दाना जोंहा रजिया होनदों आरो ओमफ्राय सुखिया अन थेंक इउ भेरि माच अन थानायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा सरि जोंहा सन्जय गयारिखौ बावबोदों मस्ट वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिम नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच। बावबोलांबाय आंहा मानसिखौनो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ दे सन्जय जोंहा दुखु मोननो नाङा बोरैबा बावबोनाय जादों बोरैबा थारलानो रायलाय। ओमफ्राय दानिया जोंहा सुखिया जोंहा अन ओमफ्राय दानिया श्रीकाना मा होनदों श्रीकाना क्या बोला सोना जी कैसे हो आप? हाँ मैं ठीक हूँ आप कैसे हैं अभी बता दीजिए मैं तो ठीक हूँ। ओमफ्राय जोंहा अन थेंक इउ भेरि माच। ओमफ्राय जोंहा सन्जया मा होनदों आंखौ बावाखै बे होनो आंखौ बावाखै बावाखैमोन ने बुंबोखादों ने आं बावदों सानदों। सोर दं एसे फैदो जोंहा सनाफोर एसे नुजाफैदो आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनानै एसे रायज्लायफैदो। आंहाथ' साननै सानथाम जाबाय आंहा नेटनि प्रब्लेम रावजोंबो रायज्लायनो मोनाखै एसे रायज्लायनो लुबैबाय नोंसोरजोंनो फैदो अननानै एसे नुजाफैदो बयबो सापर्ट खालामफैदो। जोंहा मन्दिरा आगै नुजाफैनो हादों आगै मन्दिराया बेलासियाव आंजों समानसो होयो ओमफ्राय आंहा गावनियाव थांनोनो ओमफ्राय उसुबिदा जाबाय आंहा टाइमानो मिलायलाया। जोंहा मस्ट वेलकाम जोंहा बिनानावनिसिमबो गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आगै। ओमफ्राय जोंहा लाइक दाना बनो लाइक होनो थाखाय थेंक इउ दे आगै थेंक इउ भेरि माच। ओमफ्राय दानिया जोंहा सन्जिरा मा होनदों बावदोंबालाय बावदोंसो ने दे बावदोंसो सरि बावफ्लांबायबा। ओमफ्राय जोंहा आगै बिबारा नुजाफैनो हादों आगै बिबार आं दिनै फैबाय मानो होनबा नेटनि बिराद प्रब्लेम जादों जोंहा जिअ'आ नाङा दे ओमफ्राय एयारटेला नाङो आरो जिअ'आ मानोबा प्रब्लेम जाबाय थादों नांनो नागिराखै। जोंहा वेलकाम खालामबाय जोंहा आगै बिबारखौबो हेल' आब' लाइक दान थेंक इउ भेरि माच आगै। ओमफ्राय जोंहा थारुन मोखां नुजाफैनो हादों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय जोंहा फंबायनिसिमबो। बिबार आगै मा ओंख्रि होनदों मा ओंख्रि होननानै खिथादो आगै बिबारा मा होनो हेल' दादा सनजित नुबाय आरो ओमफ्राय जोंहा मन्दिराया मा होनदों जागैया मोजां जादों आब' मा होनदों फुङावनो होनो आं खेबनै होयो ना आगै आं सारिथायाव होयो नालाय ओमफ्राय सारिथायाव होबाथाय नोंनाव थांनो मोना आङो नोंथ' सारिथायाव होयोना दाना ओमफ्राय सारिथायाव होबा आं थांनो मोना आगै नोंनियावहाय थांनो सानबाबो थांनो मोना। आंनिया बिराद नेटनि प्रब्लेम मोखांफ्रानो खामब्राब खुमब्राबसो नुयोखोना नुयिदियाथाय नोंसोरो ओरैबायदि प्रब्लेम जागासिनो दङ लामायाव ओंखारबा नाङो ओमफ्राय लामायाव मालाय बहा थांनो सान्दुं गोसायाव।
ओमफ्राय बिबार प्रानजित बिसि नुबायहाय जोंहा सनजितआ होननायाखै बिबार दादा थारुन मोखां मा खबर होनबाय ओमफ्राय जोंहा थारुन मोखां मा होनदों आब' खिथि गोबाव गोबावजों दिनैसो आंहानो जेबो नङा आगै सुना आंहाबो बिदि जाखादों प्रब्लेम जादों नेटनि ओमफ्राय आगै बिबारा मा होनो दादा सनजित नुबाय ओमफ्राय जोंहा थारुन मोखां मा होनदों आगैया बिबार आगै आं खबरा मोजाङैनो दं मोजाङैनो दंनो जोंहा फंबाया जोंहा थारुन मोखाङाहाय ओमफ्राय सनजितआ मा होनदों बिबार बुंलाय प्रानजितखौ नंगौना नङा होनदों आरो ओमफ्राय जागै मन्दिरा मा होनदों नोंबो आब' मोजां जाखो खालामखोसो बुंदों हा नङा आब' माजों जाखो खालामखोसो बुंदों हा नङा आब' मोजां जाखो मोजां माजों जाखो होनना सोंदों ने आगै खालामखोसो बुंदोंमोन आंनो ओंख्रियाथ' दासो संनो नागिरदों आगै आं बुजियाखै नों ओंख्रि संदों दा ओंख्रि संदों दा आगै आं दासो संनो नागिरदों दालिखौथ' मोनखांखाबाय ओमफ्राय भाजिफोर एवनाय जागोन आगै ओमफ्राय दानिया जोंहा नायस्लाबबोआसै होनबा आगै नोंनि कमेन्टआ भुल जाबाय होनबा आं फरायबोनायानो आगै सुनानै सरि दे आगै ओमफ्राय जोंहा बिथराय रामसियारि नुजाफैनो हादों जोंहा मस्ट वेलकाम जा बिनानावसिमबो आंनि लाइफ स्टाइल नुजाफैनो थाखाय थेंक इउ भेरि माच जाखांबाय नामा आब'नो जाखांनाया दासो दालि ओंख्रि माबाबाय ओमफ्राय मा भाजि संलायो ओमफ्राय दाउ बेदर एसे दङ दा बेखौनो एवनोसै आरो दा नोंब'आ दा नोंसोर एसे नुजाफैलायबाय दसे समबाबो नोंसोरजों रायज्लाय होनना फैलायबाय सनाफोर ओमफ्राय आगै बिबारा मा होनो जोंहा मुदुफुल फिथाइ ओमफ्राय ना मोनो गोथावथाव मुदुफुलाबो गोथाव मोनो आं ओमफ्राय दाना जोंहा बिरन्जय बसुमतारी नुजाफैनो हादों जोंहा मस्ट वेलकाम जोंहा बिरन्जय बसुमतारी बिबोनां सना आंनि लाइफ स्ट्रिम नुजाफैनो थाखाय थेंक इउ भेरि माच बोथोरा गरमथार नामा बाजि बिराद गरम बिराद सान्दुं ओमफ्राय बे ओंखाम संग्रायाव एसे नांदों बै न' सिङाव नांलायबावासो आगोल दाख्लै समाव न' सिङाव नांदोंमोन ना उल्था जाबाय आंहा एयारटेला नाङो ओमफ्राय जिअ'आ नाङा जोंनियाव एयारटेला मोजां नाङो आरो आगोलाव नाङोमोन दा सानदि नांथ्राखै जिअ'आ ओमफ्राय जोंहा थारुन मोखां मा होनदों गोथाव दे बिबार आगै नुबाय ओमफ्राय आगै बिबारा मा होनो दादा सनजित नुबाय जोंहा ओमफ्राय आगै मन्दिरा मा होनो ओंखामखौ माजों जाखो बुंदों आं आब' जायाखै आगै सना आं दासो बुजिदों जाथ'वाखै आगै दालिसो संदों आङो ओमफ्राय ओंखाम मोनथ'बाय नानिया दिनै स्कुल गैया नालाय संसै र' आं नोंसोर बिदि रायज्लायनो नामायनो दा संला संलि संहनसै दानो मोनगोन सनाफोर ओमफ्राय जोंहा आगै बिबारा संबायना ओमफ्राय जोंहा आगै बिबारा मा होनदों आं गोथाव मोनासै दादा थारुन मोखांदो हा गोथाव मोनासै आं गोथावसो मोनो मुदुफुलखौ गोथावसो मोनो आं थारुन मोखां मा होनदों जागै सनाया माथो खालामनो बिदिखौनो जायाबालाय बिबार आगै उफायथ' गैयाना बिबार आगै नुबाय जोंहा आंहा मोनजायसो गाबो आंहा गैजायासो दंबा जागौसो बेसेबां गोलोमदै फुगार नुवाखै नोमबाजैया नोंसोर रायज्लायफैदों बिब'आ नोंसोर अनाबा सोर अनगोन आरो बेसेबां गरम लाजाखाया गरमानो ओमफ्राय जोंहा बिबोनाङा सफैबाय जोंहा प्रानजित बर'आ जोंहा मस्ट वेलकाम जोंहा बिबोनां गोजोननाय थाबाय आंनि लाइफ स्ट्रिम नुजाफैनो थाखाय थेंक इउ भेरि माच हेल' बाजै होनफैबाय ओइ बिबोनां आंहा दासान्दि नेटनि प्रब्लेमनि थाखायनो रावनावबो गिदिंबो हायामोन ओमफ्राय आंबो होनो हायामोन बिदि जागासिनो दं मैयाथ' एयारटेलजों सोरनावबा एसे गिदिंलाहैदों आं एयारटेलजों थांदों आं खिन्थु आइडिजों थांबा मानसिफ्रा सिनायाना बेनो आरो मेनजों थांबा सिनायनाय जायो बिबारा औ दादा थारुन मोखां होनबाय जोंहा सनजिरा मा होनो प्रानजित मैसो हारिनि जै नुबाय जोंहा सनजिरा ओमफ्राय जोंहा मन्दिरा आगैया मा होनदों आंबो जानो थांगोन आब'नो फै आगै फै ओमफ्राय दानिया जोंहा थारुन मोखाङा मा होनदों बिबार आगै नुबाय जोंहा सनजिरा मा होनदों प्रानजित बुंखा बिबारखौ नङा नंगौना नङा होनना बुंहरबाय जोंहा प्रानजितखौ मा बुंनो थिनखोथाय जै लं लिभ होननानै हरबाय जागोन बिबारा मा होनो जोंहा मेरला दं मुदुफुल फिथाइया आं जानो बायोसो आंहा गोथावसो मोनो जि गोथाव मोनो आंहा लाब्रा गोथाव मोनो भाजि फिसा आलु बायदि हानानै एवबाबो गोथाव मोनो लाब्राबो गोथाव मोनो आं गोथावसो मोनो गैजाया नालाय दंजायोबाथ' बायो एकदम मोखांखौ सिनायाखै खोमालै ने आगै बिबार आंनिखौहाय मोखांखौनो सिनायाखै खोमा जेखियानो जाया मानो उफाय गैया होनांसिगोन
बाहेरायावबालाय नांगौमोन खिन्थु बाहेरायावहाय आं सान्दुङाव बोरै थांनो ओमफ्राय साथा हमलायलायनानै कमेन्ट फरायबाबो मोदानोना सिनायनायानो नङा माथो आंलाय ओमफ्राय दाना आंबो जानो बायो बायो बानायालाय बिबार आगै जानो बायो एसे मुदुफुलफोरावसो मोनो सनजित बे जोंथिया बिराद गोरा जागोनलै आं बुंनो हानाय नङा ओमफ्राय आरो बे सनजित बे सोंथिया बिराद गोरा जागोन बुंनो हानाय नङानो जोंहा प्रानजितआ जोंहा बिबोनाङा मा सोंथि सोंखोथाय ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनो प्रानजित होनना मिनिहरबाय जोंहा प्रानजितआ मा होनो फंबायसो लिंनो बाल आंखौनो फंबायसो लिङो जाहैदों गैलाहाय सैथिबो जोंहा नाचुराल नुजाफैनो हादों गलिब मोस्ट वेलकम ब्रदर आपको भी वेलकम किया है मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू वेरी मच गबी गुगा भी मा लिरदोंथाय जोंहा थैंक यू आपने मेरे लाइव स्ट्रीम में आया है थैंक यू वेरी मच ओमफ्राय दानिया जोंहा एन हाउसआ मा होनदों आब' नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम आब' आंनि लाइव स्ट्रीम नुजाफैनायनि थाखाय जोंहा बिब' गावदां नुजाफैबाय लाइक दा होनदों आं दासान्दि थांनो हायाखै रावनावबो आब' आं थांनो हायाखै मैयाबो नोंनाव दसे आइदिन थांनानै फैदों आं नोंथ' मिथिया आं थांनायखौ मैया नोंनावबो नुजाहैदोंमोन आं ओमफ्राय मेक्सेलावबो नुजाहैबाय आं आइदिन थांदों दे आब' आं मेनजों थांनो हायाखै मानो होनबा मेनाव नेटआ नांखाया आंनिया दिनैहाय एयारटेलनिफ्राय लानायखायसो नांदों दायो ओमफ्राय दानिया जोंहा जितु नुजाफैनो हाबाय जीतू चौधरी मोस्ट वेलकम जीतू आपको भी वेलकम किया है मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू वेरी मच कहाँ से बोला मैं आसाम चिरां से हूँ जीतू मैं आसाम चिरां से हूँ ओमफ्राय जोंहा थारुन मोखा मा होनदों बाजै गावदां मा ओंख्रि जाखोनो बाजै गावदां मा ओंख्रि जाखोनो बिबार नोंनो प्रानजितखौ नांगौना नाङा बुंखा दानो जलदि आं खोनासंनो लुबैदों आं थैहां थैबा आं थैनायनि सिगां खोनासंनो लुबैदोंहाय थैहां जाबाय नै हनै सनजितआ जोंहा खोनासंनो लुबैथारबायनो खिथाहरदो मा सोंथि सोंदों खिबा जानो थांनोबो हागौ खोमा खोनाबायोबा जोंहा सनजितआ प्रानजितना मिनिबाय जोंहा एन हाउसआ मा होनदों ओइ सनाफोर कमेन्ट लिरला आं कमेन्ट आं अनल' दे जेबो नङा दे आब' ओमफ्राय जोंहा एमाव नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम जोंहा एमाव जोंहा बिबोनां सना आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच लाइक दा होनदों थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा गमिन मोसाहारि नुजाफैनो हादों जोंहा मस्ट वेलकाम जोंहा गमिनखौबो बरायनानै लाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच केम' नासुहा दङ आं मोजाङैनो दङ खुनुरुखुमखौनो होनांसिगोन एफामानि मोजांथारबो नङा आंहा नेटनि प्रब्लेम जादों दासान्दि बिरादनो जिअ'आ जि प्रब्लेम होदों ओमफ्राय एयारटेलालाय मोजां नाङो आरो ओमफ्राय एयारटेलावहाय बिदिनो नेटपेक गैयामोन नालाय सोनाय जायाखैमोन ओरैनो रायज्लायनो आन्थाल' लाबाय नालाय आङो एयारटेलखौ ओमफ्राय दा नै एयारटेलनिखौ दिनै लानांबाय ओमफ्राय दानिया जोंहा थारुना मा होनदों जोंहा गैया एन हाउस बाजै गावदां मा ओंख्रि सोंहरबाय जोंहा सनजितआ मा होनदों निउ जयेन मिलायबाय गोदानफोर दंबा जयेन जालायदो सनाफोर सोर गोदान दङ ओमफ्राय दा जोंहा प्रानजितआ मा होनदों ओइ सना सनजित बेक खालामनो नागिरबाय थायो आंखौ बुंबाय ब्लकसो होनो सरि ओइ सनजित ब्लक खालामनो नागिरबाय थायो आंखौ होनदों जोंहा प्रानजितआ सोरबा ब्लक खालामनो नागिरोथाय बुजिनो मोनला जोंहा बुजिहरबाय थेंक इउ भेरि माच सनजितआ अनदों बिबार जलदि बुं नुबाय जोंहा सनजितआ जलदि बुंनोनो सनजितआ थैनोसैनो सनाफोर एसे खिथाहरदो माबायदि थैनो नागिरखोथाय थांनानै थायो खोमा नोंसिनि खोथा मोनोबा ओमफ्राय जोंहा थारुन मोखा मा होनदों आंबो गैयालै दासान्दि बेरायनो जाथाराखै एलबिफ्राव आंहा बेरायनो माने आंहा नेटानो गैखाया नालाय ओमफ्राय बेरायनोनो हाखायाखै आङो थांनो हायाखै ओमफ्राय थांबा आङो माबाजों थांदों आइडिजों एसे थांनानै होदों दसेबाबो बेहाय 1 GB मोनोना बेजों थांनानै होदों आं दसेबाबो मैया थांदों आब'नावबो एन हाउसनावबो मेक्सेलनावबो थांदों ओमफ्राय सोरनाव थांनो होयाखैथाय थांदों आरो दसे थांना फैदों आं ओमफ्राय थारुन मोखा मा होनदों आं बेखौ फोरमायखांबाय ने ओमफ्राय
जोंहा साइकेल नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम साइकेल आपको भी वेलकाम किया है मेरे लाइव स्ट्रीम आनिफ्राय थेंक इउ भेरि माच साइकेल जोंहा एम बाय अन बाय थेंक इउ ओमफ्राय दाना जोंहा जीतू ने किया बोला ऑन थैंक यू वेरी मच मैं तो असमिस पढ़ने के लिए नहीं आता है आपने क्या लिखा है ब्रादार या सिस्टार योगा साइड ओमफ्राय जोंहा साइकेला लाइक दा होनो थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय जा बिबारा गैया मा होनो दादा सनजित आब' अनामिका गुलु गुलु ओमफ्राय सनजितआ रागा जोंदोंहाय आंजों फन रायलाया ओमफ्राय दानिया जोंहा सनजित मा बुंना लाखोब्रा नोंलाय गिलु बालु होनदों आरो ओमफ्राय दाना जोंहा एम'आ होनदों मा ओंख्रि संखो बाजै गावदां ओंख्रिया नाबासो जोंहा आगै दालिसो ओमफ्राय मा होनो दाउ बेदर एसे दंमोन मैयानि बेखौनो दा एवनोसै ओमफ्राय सबायबिमा भाजाफोर खालामसै खोमाहाय आगै मैयाबो रायलाय मोनाखै गोसोखाङाखै आंखौ मानि थाखाय बिबाजैया एलबि होआखै बा एलबियाव फैयाखै एसेबो गोसोखाङाखै नामा नोंसोरलाय आंखौलाय आगै ओमफ्राय दाना सनजिया जोंहा बिबार अनामिकाया मन'निसोलै आंनि नङा बिबार बेबायदिखौनो रागा जोङो आङो बिसोरखौ मा बुंलायो ओमफ्राय बे आगै मन'आ खोनाबा गाज्रि मोनगोन ना जाम्बा मन'आ आंखौ बिब'सो लिङो नों देन आंखौ बिबाजै लिङो मा बुंनाय जायोलाय दा ओमफ्राय थारुन मोखा मा होनो दे खोन्थादो बिबार आगै आंबो खोनासंनोसै होनबाय आरो सनजितआ मा होनो प्रानजित बिबार जलदि बुंबाय ओमफ्राय बिबारा मा होनो दादा थारुन मोखां आखौ मा होनो ओमफ्राय आगै बिबारा मा होनो आब' अनामिकाया नोंनिसो बुंबाय दालाय नङा गावजोंबा जरायबाबो जेबो नङा ओमफ्राय जाय बिब' लेंग्राफोरजों एसे उसुबिदा जायोना जरायजानो बे मन'मोनहा बिब'सो दा नै थारुन मोखां आंखौ बिब'सो लिङो ओमफ्राय जरायबा एसे लासिंसिं जायोना जोंहा दा एमावमोनजों जरायना नै बिबोनांफोरजों बे एमावमोनहा जोंहा जरायबाबो जेबो नंला जे जायगायाव एमावआ आंखौ बाजैसो लिंखायोबा ने आगै एमाव फाग्लालै बे सनजितआ थैहांखाय बारा बुजिनाय गैलालै बेनाव अबैद्र जाबाय बेनाव थैहां नालाय थैहांब्रा एसे साननायफ्रा बेलेग जायोना ओमफ्राय दाना जोंहा एमावआबो होनदों ओमफ्राय जोंहा फानजिया बिबार होनहरबाय ओमफ्राय थारुन मोखा मा होनदों दागि आं गोनाङाव होनदों आरो आं गोनाङाव होनदों आरो जेबो नङा होनहरदों जोंहा मिनिबाय ओमफ्राय सनजिया मा होनो बिबार सोंलाय बिबार सोंलाय नों बेनाव होनदों आरो सोंनो थिनबावबायसो बिबारखौ ओमफ्राय जोंहा दिसि सूर्यका काम वेलकाम सिस्टर आपको भी वेलकम किया है मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू वेरी मच सिस्टर लाइक डन कर दिया बोला थैंक यू आपने लाइक दिया है थैंक यू वेरी मच आपने लाइक दिया है थैंक यू ओमफ्राय दानिया जोंहा सिस्टर ने मेरे को सपोर्ट करने के लिए आया है थैंक यू वेरी मच सिस्टर मोस्ट वेलकाम ओमफ्राय जोंहा आगै बिबारा मा होनदों दादा थारुन मोखां होनदों आरो ओमफ्राय सनजितआ मा होनदों जै मैसो आयु दाउसो दावखोबायहाय नै आंना कमेन्टआ बाब फ्लिम दावखोलांथारबाय जोंहा थारुन मोखां आगैया मा होनदों गोदो फरायखांबायमोन ने सनाफोर बबेसिम बारला लांगोनथाय मिथिलाहाय जै मैसो हारिनि होनबाय ओमफ्राय दाना जोंहा दिसि चक्रबर्तीया मा होनदों सूर्यया मा होनदों हास्रा हे सनजित अन ओमफ्राय दाना जोंहा एमावा होनबाय बिबारा गैया दादा सनजित होनबाय ओमफ्राय बिबारा मा दादा सनजित होनबाय जोंहा ओमफ्राय दानिया मैसो होनबाय जोंहा मोसौ होनबाय जागोन आं दासो जागौमोन ओमफ्राय सादायानो मा होनो जोब्बाय नुबाय आरो आंना सोरबा हरलाय आंनो होनदों सादा जोब्बायनो जोंहा फंबाय थारुन मोखांनो हरदो सोरबाफोर सादा दङबा सनजितआ जायैनो जाया हरदो सनजितनाव दङबा ओमफ्राय जायाखै बिबारा मा होनदों खारबाय होनबाय आरो ओमफ्राय जोंहा सनजितआ बिबार होनबाय सनजितआ अन होनबाय जोंहा ओमफ्राय आगै बिबारा मा होनदों मोसौ आं खारबाय नुबाय खारा आगै दसे खारथ'वा ओमफ्राय दाना जोंहा प्रानजितआ मा होनो र'लै नुबाय ओमफ्राय दाना जोंहा आगै बिबारा मा होनदों औ दे होनबाय ओमफ्राय दाना जोंहा सनजितआ मा होनदों जोंहा बिबार खोनाबाय ना नों अनामिकाया एमावनि होनना होनदों आरो जायो एमावनिबाबो जायो मासे थाम्फै जादोंब्ला जोंहालाय साहा लोंबाय थानाय जादों खोमालाय थारुन मोखां मा होनदों नायखुमाना थादो दे बिसोर फाग्ला गोजाथार होनदों आरो ओमफ्राय दाना जोंहा थारुन
बागै खम जारला नुबाय जोंहा सनजिरा प्रानजित बेसे बेसे आवगायखो होनना सोंहरबाय ओमफ्राय आगै बिबारा मा होनो दादा सनजित नोंनिसो होनना बुंहरबाय आरो ओमफ्राय दानिया जोंहा एमावा लागाव होनना मिनिहरबाय ओमफ्राय दाना जोंहा सनजितआ जोंहा मा होनो थांथ'बाय आं बाय उदै सादों आंखौ होनबाय सनजितआ थांथ'बायनो उदै सादोंनोहाय सनजितआ थैमारसिगोन खोमा फाग्लाया ओमफ्राय दाना औ दादा थारुन मोखां जारलासो होनना मिनिहरबाय ओमफ्राय दा सनजितआ मा होनो बिबार प्रानजितखौ मा सानो नों होनना बुंहरबाय ओमफ्राय प्रानजितआ मा होनदों अमा होनो थांदों अमा होनो थांदों आं बारियावनो अमा आदार होनो थांदों ने ओमफ्राय दानिया जोंहा प्रानजितआ मा होनदों सनजित मा जाबाय थाखो नों होनना मिनिहरबाय ओमफ्राय दाना जोंहा सुमित बिबोनां नुजाफैनो हादों गाबफैबायसो जोंहा सुमित बिबोनाङा जोंहा मस्ट वेलकाम जोंहा बिबोनां सुमित आंनि लाइफ स्टाइल नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच बिबोनाङालाय मा गाबलाबायखो सान्दुं गोसायावलाय आंहा बहा थागोन बहा मागोन मोनदों नुबाय सान्दुङा जा एमाव ओमफ्राय अन होनदों थेंक इउ भेरि माच अन थानायनि थाखाय थारुनमोखा मा होनदों बिबार आगै आंबो सादा बानायना हरलायनो आंनोबो सादा बानायना हरलाय होनदों आरो ओमफ्राय दाना रजिया मा होनदों आं फैफिनबाय आब' आंना नेट प्रब्लेम जादोंमोन नेट प्रब्लेम आंहाबोहाय जिअ'आ जादों एयारटेला जेबो नङा एयारटेलखौनो सोनांसिगोन एबारावहाय नेटआ एयारटेला प्रब्लेम जायाखै आरो ओमफ्राय दाना जोंहा बाबुलाल चौधरी नुजाफैनो हादों हाय बाबी जी बोला मोस्ट वेलकम बाबूलाल आपको भी वेलकम किया है मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू वेरी मच बाबूलाल लाइक नहीं किया तो लाइक कीजिए प्लीज सुमिरा मा होनो 10 लाइक बाजै सुनि बिबोनां सुनि सनाबो सुनि बाना बिबोनाङा गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा प्रानजितआ मा होनदों नों आंखौ ब्लगखौ मा होनो ब्लगखौ सुजा होसिगोन नों आरो नों आंखौ ब्लगखौसो होसिगोन नों आरो ओमफ्राय दानिया जोंहा सनजितआ जोंहा मा होनदों प्रानजित आं थैगोन आं थैसिगोनलै थैनायनि सिगां प्रानजित लाभ बिबार खोनासंनो गोसो जादोंनोहाय थैनायनि सिगां लाभ मेरिजखौ बिराद फाग्लाखा लाभ मा थारमाने प्रानजित नों प्रानजित आं थैगोनलै होनदों थैनायनि सिगां प्रानजित लाभ मेरिज बिबारखौ बिबार खोनासंनो गोसोमोननो आबाब गैलाहाय बिबारजों प्रानजितजों खोनासंनो लुबैबावबायनो थैनायनि सिगां मासि गाज्रि बेना थैनो लुबैनाया बेलेगहाय बेना गाबबाय थारुनमोखा मा होनदों नंथ' गलालै आंजों होनना बुंबाय मिनिहरबाय नै ओमफ्राय जोंहा सनजितआ सालथे होनना बुंहरबाय ओमफ्राय दाना जोंहा थारुनमोखा मा होनदों सुमित सादा हरलाय होनना बुंहरबाय जोंहा ओमफ्राय जोंहा सुमितआ मा होनदों थारुन होनना मिनिहरबाय ओमफ्राय सुमितआ सनजित सालथे हायनहरबाय ओमफ्राय दाना जोंहा सनजितआ जोंहा मा होनदों सुमित सालथे मा खबर होनबाय ओमफ्राय एमावआ मा होनदों आंहा बिदिसो नोंसोरोहा होनबाय बिदिसो नोंसोरोहा होनना बुंहरबाय आरो जोंहा एमावआ ओमफ्राय दाना जोंहा प्रानजितआ मा होनो सनजित नोंलाय बैसागोआव लायमारगोन ना लायमारगोन ना मोनहैयालै होनदों बैसागुआव लागाय मोनहैगोन ना मोनहैयालै होनदों बैसागुसिम थानाय नंलादां सनजितआ जोंहा थैग्रोसिगोन खोमालै माथो थैहां जाथारबाय बैसागुसिम थास्लाबहैनाय नंला खोमा सनाफोर सनजितआ अन्थाव बाथावनो हायोबा बयबो सोरहा मोजां मोननाय दं थाब हाबा लानानै एसे खिन्थादो लोगोनोहाय दाना जोंहा सुमित मिनिदोंसो नों पागल होनबाय ओमफ्राय दाना जोंहा सनजितआ मा होनदों सुमित सालथे मा खालामदों होनबाय सुमितआ खबरा बिदिनो सालथे होनबाय ओमफ्राय जोंहा रजिया नुबाय जोंहा ओमफ्राय सनजितआ मा होनदों
मोनहैनाय नंला होनदों हो सनजित मोननाय नंला ओमफ्राय प्रानजित मोननाय नंला होनदोंमोनदां सनजित सोनारबाय ओमफ्राय आखै बिबारा मा होनो थै दादा थारुन मोखां आंनियाव सादा गैया होनबाय ओमफ्राय दाना जोंहा सनजितआ सालथे औ होनबाय ओमफ्राय जोंहा सुमितआ मा होनदों थारुन सोर होनबाय आरो थारुना सोरनो मिथिया थारुना सोर नोंसोरसो मिथिगोन ओमफ्राय दानिया जोंहा सुमितआ थारुन सोरनो सोंहरदों ओमफ्राय दाना जोंहा बिरु सार नुजाफैनो हाबाय बिरु सार मस्ट वेलकाम मेरे लाइफ स्ट्रीम आने के लिए थैंक यू वेरी मच सर लाइक डन बाजे बोला थैंक यू लाइक आपने लाइक दिया है थैंक यू सर सर बोलने से भी अजीब लगता है देवर जी बोलने से अच्छा होगा ना हाँ बीरू सर आपको आज से मैं सर नहीं बोलेगा मैं देवर जी बोलेगा बीरू को मैं आज से देवर जी बोलेगा देवर जी बोलने से अच्छा होगा ओमफ्राय दानिया जोंहा रजे सनिया मा होनदों सनजित फ्रेन्ड मा खालामदोंनो मिथिया सनजितआ मा खालामदोंथाय खिन्थाहरदो सनजित बिरु सारा अन थेंक यू भेरि माच ओमफ्राय दाना दादा थारुन मोखां होनना बुंबाय जोंहा बिबारा ओमफ्राय दाना बिरु सार अन थेंक यू सार थेंक यू देबरजी ओमफ्राय दाना जोंहा सुमितआ मा होनदों सालथे मा होनोथाय गारगावनिसै आंनो गारदावनोसै आं होनबाय गारदावनोसैनोहाय नाजावदो हनै हरनो नागिरबाय बिरु मे आसे सार नहीं बोलेगा देवरजी बोलेगा बिरु देवरजी अन थेंक यू भेरि माच थेंक यू ओमफ्राय दानिया जोंहा सनजित मैसो हारिया मा जागोन बिदिबा होनदों मिथिला मा जागोन देवरजीनि अन थेंक यू भेरि माच बिरु ओमफ्राय दानिया जोंहा सनजितआ मा होनदों सालथे गारदावदो होनबाय बिरुनि अन देबरजीनि अन थेंक यू भेरि माच थारुन मोखां मा होनदों दखानाव बायना हर बिबार आगै आं दा मा होनो सिखिरि फाग्ला जाना बिरलांगोन गैलाहाय दखानाव बायना हरनोनो आखाइ बिबार बायना हरदो ओमफ्राय दाना आखाइ बिबारा मा होनदों दादा सनजित फाग्ला होनबाय बहा थांखोथाय सनजितआ फाग्लाया खिखोना हासुहैखो गैला मानसियानो ना सिफोरसो सुदों ना खामानिसो मावदों बुजिनो मोनला ओमफ्राय दाना जोंहा सुमितआ मा होनदों गोरजासो सालथे होनबाय देवरजी ने ऑन थैंक यू वेरी मच देवरजी ने इमोजी दिया है हाय बोला मेरे को सुबह से देखा है देवरजी ने थैंक यू ओमफ्राय दानिया जोंहा एन हाउसआ मा होनदों आं थांथ'नोसै आगै नुबाय नुदा हाय नुदा दे थांदो दे आब' जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा थारुन मोखां मा होनदों सुमित होननानै मिहरबाय ओमफ्राय जोंहा एमावआ मा होनदों हेल' होनबाय जोंहा बिबोनाङा ओमफ्राय जोंहा प्रान्जितआ मा होनदों सनजित आं ओंखाम जाग्रोनोलै दायो ओंखाम जाखांबा ओंखाम खुरहांबाय मा होनदोंथाय जोंहा गैया ओंखाम खुहांनाय नङा दुखु दाजानो ओंखाम खहाबनाय नङा दे आगै जादो दे जेबो नङा दे मिनिहरबाय जोंहा बिबोनाङा ओमफ्राय आगै बिबारा मा होनदों आंहा सादा बायनो फैसा गैया थारुन मोखां सादा बायनो फैसा गैयानो ओमफ्राय बिरुनि क्या बोला ओइ एन हाउस बाजै थाथ' बोला हाँ देवरजी ने बड़ा बोलने आता है अभी इतना अच्छा बड़ा बोलने लगा ओइ एन हाउस बाजै थाथ' बोला नोंखौ थांनो होबावासै मालाय बिबोनाङा थाथ'नो होबावबायसो ओमफ्राय जोंहा सुमितआ मा होनो थारुनआ सोरलै सालथे होनबाय मिथिलाहाय सोर देवरजीनि अन थेंक यू भेरि माच सिद्धार्थ मोस्ट वेलकम सिद्धार्थ मेरे लाइफ स्ट्रीम आने के लिए थैंक यू वेरी मच हेलो बोला लाइक नहीं किया तो लाइक कीजिए प्लीज़ ओमफ्राय जोंहा देवरजीनि अन थैंक यू वेरी मच देवरजी आया है बोला हंस रहा है थैंक यू ओमफ्राय दानिया जोंहा अन देवरजीनि अन थैंक यू ओमफ्राय जोंहा सिद्धार्थ ने क्या बोला हम तुमको भालोबासी बोला ओके थैंक यू थैंक यू भेरि माच ओमफ्राय जोंहा बिरुनि क्या बोला अन थैंक यू ओमफ्राय बिबारा जोंहा दादा सनजितनि बेमारा
देन्जारसो होनबाय ओंहाय देन्जारसो बेना उदै सानायानो खारानो ओमफ्राय उदै सानानै बिसोर खिलुबाय थायो ना मानो मानसिया देहाया खिलुयोबो मा जायो होनदोंथाय उदैया साबाय थायोनो बे सानायखौ लानानै बेसारा खस्थ' खालामनांगौ जाबावो उना खानानो दे थाबैनो हामथोंसै लोमजानायफ्रा ओमफ्राय दाना जोंहा बिरु देबाजिने अन थेंक इउ भेरि माच थेंक इउ अन रहने के लिए थेंक इउ जोंहा सुखियाबो अन थेंक इउ भेरि माच ओमफ्राय थारुमुखा मा होनदों जानोलै सुमित सोरथाय आं होनना बुंहरबाय आरो सोरथायबावसोनो हनै सुमित जोंहा बिबोनां सोरथायसो होनबावबाय गैलाहाय मिन्थिबावानो गावखौनो जोंहा थारुना बिरुनि अन थेंक इउ भेरि माच देबारजि ओमफ्राय जोंहा सुखिया अन बाय थेंक इउ बिरु थेंक इउ अन रहने के लिए थेंक इउ ओमफ्राय जोंहा सुखियाबो जोंहा अन थेंक इउ भेरि माच संजीत साल्टे मा खबर बोला हाँ संजीत क्या कर रहा है साइड काम कर रहा है संजीत ऑन में है और मेरे एलबी में ऑन रहता है ओमफ्राय जहाँ बिरु सारनि अन देबरजिने थेंक इउ भेरि माच जोंहा सुखियाबो अन गोजोननाय थाबाय बयनिसिमबो ओमफ्राय जोंहा खाम्फा फैदों जोंहा बिबोनां जोंहा मस्ट वेलकाम बिबोनां आंनि लाइभ स्ट्रिम जाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच हाय हेल' फैबाय थेंक इउ लाइक होखायोबा लाइक होदो बिबोनां देबरजिने अन जोंहा ओमफ्राय सुखियाबो अन ओमफ्राय दानिया जोंहा खाम्फाया जोंहा मा होनदों बिरु सार गुड मर्निं होनबाय बिरु सारखौ गुड मर्निं बोला है खाम्फाने एम खाम्फाने ओमफ्राय जोंहा सुखिया जोंहा अन ओमफ्राय सुखिया बेबो फौजि मावो बैबो बिरुआ जोंहा ओमफ्राय दानिया जोंहा थारुमुखा मा होनदों बिबार हनै सुमितआ आंखौ सिनायाखै आं ओंख्रि जायोना आं होनदों हो आं ओंख्रि जाजायोना आं होनदों आरो सिनायाखैनो जोंहा थारुनखौ सोरथाय आंबो मिथियाखै सनाफोर ओमफ्राय दाना जोंहा राजिबा सुखिया अन थेंक इउ भेरि माच अन थानायनि थाखाय बिरुनि क्या बोला देबरजिने वेलकाम बाजै जी बोला हाय दिया थेंक इउ भेरि माच ओमफ्राय दानिया जोंहा सुखिया जोंहा अन थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा एमावा जोंहा अन होनदों सुखिया जोंहा अन ओमफ्राय एम खामफ्राय माने थारुन साल्थे नुबाय जोंहा राजु गैया जोंहा सुखिया अन ओमफ्राय जोंहा बिरुआ मा होनदों खाम्फा साल्थे बोला और सुखी देख रहा है खाम्फा सार खाम्फा साल्थे बोला है बिरुजिने ओमफ्राय जोंहा सुखिया जोंहा अन थेंक इउ भेरि माच जोंहा सुमिता नुफैनो हादों गुड मर्निं आब' होनबाय गुड मर्निं आगै सना मर्निं ओमफ्राय दानिया ओरैबायदि सान्दुं बिराद सान्दुं गोसा ओमफ्राय जोंहा खाम्फाया मा होनदों बिरु साल्थे मा ओंख्रि बोला ओमफ्राय दानिया जोंहा थारुमुखा मा होनदों खाम्फा साल्थे मोजां माजों सोलाखो
सरि आं मुराद थुरादसो फरायगासिनो नामा? ओइ सोर? सरि दे आङो नायाखैनो आं मुराद होनासो फरायगासिनो दं रावबो जेबो होनहराखै ओमफ्राय आंखौ सोर एलबि होदों होनना बुंहर आं खेलानो गैया ओमफ्राय रावबो खौनो हरा आरो आंखौहाय खिन्थाहरबानो जायो ओमफ्राय आं जि फरायगासिनो दङ बावनानै थादों आङो माथायानो ओरैबायदि गरमखाहाय सथि गरमजों माजों खेलानो गैया दे सरि दे लोगोफोर थारला खेला गैया जि फरायबाय आङो नोंसोर रावबो खोनायासै आं फरायनायखौ सरि सयथि खेलानो गैयालै लोगोफोर ओमफ्राय जोंहा थारमुखा मा होनदों खाम्फा सार आं मा होनो आं बाजाराव थांना फैनि दे आं थांथ'नोसै होनदों आरो दे थां दे थारमाने नानि होख्रावबाय थानायखाय आङो मुराव दोनदोंमोन साइलेन्ट खालामना दोनदोंमोन गथ'आ होख्रावबाय थानायखाय नाबा नाबि सोंबाय थानायखाय सरि दे लोगोफोर आं नायसनाखै बावनानै थाथारदों आङो ओमफ्राय दाना बयलारसो एम सार होनना बुंहरबाय ओमफ्राय दाना जोंहा सुखाया अन अनबाय जि फरायबाय आं बेखौनो जानो होख्राव जारलाहाय सुइथिबो जोंहा सुमिथा मा नाजों टमेट' एम खाम्फा होनबाय खम जारलाहाय सनाफोर बावदोंहाय आं सरि दे ओमफ्राय जोंहा ददेरेया मा होनदों सुमित खारबाय नामा होनबाय सुमितआ खारबाय नामा होनना सोंहरबाय ओमफ्राय जोंहा प्रटिक दासनि आया है थेंक इउ भेरि माच प्रटिक दास मेरी लाइफ स्क्रीम में आने के लिए थैंक यू प्रटिक दास ओमफ्राय वेलकाम आपको भी वेलकाम किया है हार्ट दिया किया दिया थेंक इउ ओमफ्राय दानिया जोंहा ओइ बावदोंहाय आं जि बावदों सुखे बावनानै थादों आं अन अनबाय थेंक इउ भेरि माच खिथाहराबो माथो खोनायाखै होनना बुङा ओमफ्राय दाना जोंहा थारुन सुनिना मिनि हरबाय ओमफ्राय दाना कमेन्ट जल्दी पढ़ो बोला देबरजनी अके मैं पढ़ रहा हूँ ओमफ्राय दाना एम खाम्फाया मा होनदों थारुनखौ आं खोन्थानाङा नामा हो थारुन होनबाय खोन्थानाङा नामा होनो ओमफ्राय जोंहा अन ददेरेया जोंहा अय नुबाय जोंहा अन ओमफ्राय एम खाम्फाया मा होनो सुमिता ओखि गोथाव दे होनबाय ओमफ्राय जोंहा थारुनखा मा होनो आंबो रावनोबो सिनायथि होआ आब'खि आरो एम खाम्फा सालथे होनबाय रावनोबो सिनायथि होआनोहाय रावनोबो सिनायथि होआनो जोंहा गैया आंबो मिथिबाबो आं मिथिखानाय नङा खोमा जोंहा फंबायखौहाय सुमित्रा मा होनदों सोरबाफोर माबा बुंदोंमोन नामा आंखौ होनबाय बुंनाया दहाय सोंदोंमोन सनजितखौहाय सनजितआ बहा थाङामोनथाय बुजिनो मोनला सनजितआ खामानि मावदों ना मादोंमोनथाय थारुमुखा होनदों मा सिरि हो आब'खि बेनोथ' आगै आङो मुरा होफ्लांदो नानिया गाबज्रिहरबाय थानायखाय र' बेजों रायज्लायहरग्रोनो होननानै माबादोंमोन आं ओमफ्राय बावनानै थादों आङो ओमफ्राय बेनिफ्रायनो माबानो रोङासै आरो ओमफ्राय नोंसोरबो बुङासैबा आंहा खमाय जि फरायबाय ओमफ्राय काहा बागते है बोला हास रहा है देबरजनी ओमफ्राय दाना जोंहा सनजितआ मा होनदों दे बुंफिनदो होनबाय आरो ओमफ्राय दानिया जोंहा बिरुनि एमरजि दियाहाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय सनजितआ बिरु आमायसो होनना बुंहरबाय आरो बिरु आमायसो ओमफ्राय खाम्फाया जोंहा मा होनदों आं ओंखारथ'बाय दे होनना दे जाय सोलाबा बे थांदो लाइक होआखैबा लाइक होला आगै खाम्फा एमजि दियाहाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनहरदों सालथे होनहरबाय ओमफ्राय थारुन अके होनबाय बिरुसानि एमजि थेंक इउ ओमफ्राय जोंहा राजुआ मा होनदों गरमथार जोंनियावबो 49 डेन्जार 49 डिग्री थांदों दिनै दे गरमहाय जोबोद बिराद गरम अखा हाबा मोजां जागौमोन ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों खाम्फा हेल' होनबाय ददेरेया मा होनदों मासे गरमब्रा बोथोराबाय आंहा सि फिसा लालायनायखौ नुवाखै गरमानो लाजाया मासे गरम फाग्लासो बोथोरानो दिनै आयौ बेयाव बेसे गोबाव एलबि होनो हागोनब्रा बेहायलाय फाग्ला बायदिलाय गरमानो लाजाखाया ओमफ्राय दानिया जोंहा सुमितआ मा होनदों एम सोर नोंलाय माजों सोलाखो होनबाय ओमफ्राय जोंहा बिरुसारा ओइ सालथे किया आमाय ओमफ्राय दानिया जोंहा थारुन मोखासा मा होनदों खाम्फा सालथे आं थांबाय एसे बाजाराव थांना फैनि आं दे थां जेबो नङा दे ओमफ्राय दाना
मा जाखो सुखे होनहरबाय खो दहाय बन्द' जादोंमोन बुलियान बन्द' खालामना दोनदोंमोन आं अफआव दोनदोंमोन ओइ नानि होख्रावबाय थानायखाय मुराव दोनना होदोंमोन आं ओमफ्राय खोनाहैयाखै ओमफ्राय दानिया जोंहा सनजिरा जोंहा अन बिरु सारनि अन राजिब अन थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा बिरु अन राजिब अन ओमफ्राय जोंहा सुमिरा हारहरबाय थेंक इउ बिबोनां गोजोननाय थाबाय बिरुनि अन राजिब अन जोंहा सुखियाबो अन बिरु अन थेंक इउ भेरि माच सनजित अन ओमफ्राय दाना बिरु अन ददेरेया ओइ मा सिरि होनबाय ओंहाय दहाय सिरिमोन दासो थाल मोनदों आङो ओमफ्राय बिरु सारनि क्या इम'जिलिया थेंक इउ भेरि माच ओमफ्राय दाना ददेरेया निउ फ्रेन्ड प्लिज सापर्ट मी बोला ददेरे बिरु सारनि क्या रेडिअ ना क्या है ये ओमफ्राय दानिया जोंहा राजाया मा होनदों साउन्ड गैया माथो दासो बावदों दहाय खेलानो गैयाना ओमफ्राय जोंहा सनजिरा अन बाय दा खोनायाखै दाथ' खोनाबायना दाथ' खोनाबाय ओमफ्राय दानिया जोंहा बिरुनि इम'जिलिया थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा आदेरिन चन्द्र ममिन मेक्स टिभि आगिया मस्ट वेलकम मेरी एलबी स्क्रीम आने के लिए थैंक यू वेरी मच साउंड ऑफ आपकी मैडम जी हाँ मैंने ऑफ किया था अभी ऑन किया है अभी सुन रहा है ना थैंक यू ओमफ्राय दानिया जोंहा ऑन रहने के लिए लाइक नहीं किया तो लाइक कीजिए प्लीज ओमफ्राय दाना जोंहा जोंहा ऑन बाय ओइ कमेन्ट नायदोंना नाया बिलाइ कमेन्टआव फरायदोंमोन ओमफ्राय बन्द' जानायखौ खोनाहैयाखै आं बिराद फरायबाय थादोंना नोंसोरनि सिगाङाव नुवाखै जोंहा ओमफ्राय जोंहा सुखिया अन थेंक इउ भेरि माच थेंक इउ जोंहा सनजिरा अन ओमफ्राय दानिया बाय होनबाय दे ददेरे बाय दे नोंथ' थांसिगोन ने दे बाय जोंहा सुखिया अन देबरजने किया बोला ओइ सनजित साल्टे आज का शिलं तीर टारगेट नंबर किया है बोला हंस रहा है ओमफ्राय जोंहा राजिबा जोंहा अन सुखिया थेंक यू भेरि माच बिरु 79 ओब्लिक क्या बोलता है 62 राजीव ने ऑन बिरु सर ने किया बोला सूरी हाय क्या साल्टे बोला ओमफ्राय जोंहा राजीव अन ओमफ्राय दानिया जोंहा सनजिरा मा होनदों बिरा सुरि निहि बिरु सुरि निहि बोला ओमफ्राय दाना जोंहा राजीवा अन बिरु सर ने रो रहा है क्यों रो रहा है बोलिए ओमफ्राय जोंहा राजीवा जोंहा अन थेंक यू भेरि माच अन थानायनि थाखाय किसको मालूम है टारगेट नंबर क्या है बोला ओमफ्राय जोंहा राजीवा जोंहा अन जोंहा सनजिरा अन राजीव अन थेंक यू भेरि माच अन रहने के लिए बिरु सारनि अन देबरजिने थेंक यू राजीवी अन जोंहा प्रान्जिरा बाजै फैबाय जोंहा बिरु सारनि अन राजीव अन थेंक यू भेरि माच थेंक इउ जोंहा सनजिरा मा होनदों ओइ मैसो हारिनि होनना बुंहरबाय जय मैसो हारिनि ओमफ्राय दानिया राजीव अन बिरु सार अन थेंक इउ जय बोला प्रान्जित ने ओमफ्राय जोंहा अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा राजीबा जोंहा अन ओमफ्राय जोंहा सनजित बिबार आलाय बिबार गैला खोमालै थांबाय खोमा ओमफ्राय दाना जोंहा राजीबा जोंहा अन सनजित अन थेंक इउ भेरि माच अन सनजित बिरु सार अन प्रान्जित मिथिया होनबाय थांखोना माखोथाय ओमफ्राय जोंहा राजीबा जोंहा सुखिया अन थेंक इउ भेरि माच हाय सुखिया बिरु सार को भी थेंक इउ अन रहने के लिए जोंहा सनजितखौबो थेंक इउ नांसिगोन प्रान्जित नागिरलाय होनबाय ओमफ्राय दाना जोंहा राजीबा जोंहा अन ओमफ्राय दानिया जोंहा प्रान्जिता अफ जाबाय बियो होनबाय मिथिला होनबा बिबोनां प्रान्जित ओमफ्राय जोंहा राजीबा जोंहा अन सनजिरा जोंहा अन थेंक इउ भेरि माच थेंक इउ ओमफ्राय दानिया जोंहा राजीबा अन ओमफ्राय दाना जोंहा सनजिरा मा होनदों प्रान्जित होनबाय जोंहा सुखिया अन थेंक इउ भेरि माच ओमफ्राय प्रान्जिता मा होनो आंनि सनाया होनना मिनिहरबाय ओमफ्राय दानिया जोंहा प्रान्जिता जोंहा मा होनदों सनजिरा अन बाय जिबा जोंहा अन थेंक इउ भेरि माच सनाफोर अन थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय प्रान्जित होनना मिनिहरबाय जोंहा सनजिरा सुखिया जोंहा अन गोजोननाय थाबायहाय सुखिया नोंनिसिम ओमफ्राय दाना आंजों हराव कल अनलाइन थाबाय थायो खेला होनबाय आरो बिदिसो होनदों नोङो रागा जोंसिगोन खिन्थु आगै बिबारा रागासो जोंबावसिगोन नों बिदिसो होनदों
रागा जोंसिगोनलाय ओमफ्राय दानिया जोंहा बेखौनो गोसथोनाय बुङोना होनदों आरो मिथियाथ' गोसथोनाय बुङोना मायो आंथ' मिथिया नोंसोरसो मिथियो बिदिखौ गोसथोनाय बुङोना मा होनो ओमफ्राय दाना जोंहा सुखिया जोंहा मा होनदों जोंहा अन थेंक इउ भेरि माच ओमफ्राय दाना जोंहा सनजितआ मा होनदों जोंहा सुखिया प्रानजित बिदिखौ ट्रु लाभ बुङो होनदों ट्रु लाभसो होनोनोहाय नोंमारगौनो ओमफ्राय जोंहा राजु गयारि जोंहा अन थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों प्रानजित आंना बिदिबो गैया होनबाय गैयानोहाय थैखाबायसो ओमफ्राय दाना जोंहा प्रानजितआ होनना मिनिबाय थैखागोनसो बिबोनांफ्राबो मासे जारला मासे गाज्रि दे सुनि आं फांखायावहायसो एलबि होयोमोन ओइ गोलोमदै गहो एलबि होनांबाय आं एफा खस्थ'नो सुनि बोथोरा अखाबो हाया ओमफ्राय दाना जोंहा सनजित सुद मैया मा बुंनाय नों होनना बुंहरदों आरो जोंहा माबाया जोंहा प्रानजितआ ओमफ्राय दाना जोंहा प्रानजितआ आंखौ थगायदों ना नों होनबाय ओमफ्राय दानिया जोंहा प्रानजित गोसोखौ हमथा फाग्ला जागोनबो नङाबानो जागोनबो नङाबा होनना बुंबाय ओमफ्राय दानिया जोंहा सनजितआ मा होनबावदों प्रानजित मा बुंखो आं बुंफिनलाय होनदों आरो सोर दं एसे कमेन्ट खालामदो अननानै प्लिज कमेन्ट खालामना होदो माथो रावबो गैला खारजोबथारबाय नामा मानसिफ्रालाय खारबाबो दिनै मानसि गैयाबाबो दोनबाय थागोन आं ओमफ्राय दानिया जोंहा सनजितआ अन होनबाय ओमफ्राय दानिया माथो गोसो थोनाय दं होननाया आं गैया होनबाय थानाया माथो गोसो थोनाय दं ओमफ्राय अनामिकानि बिबोनांफोरा बोरै होनदों आरो अनामिकानि बिबोनांफोरा बोरै होनदों बिबोनां गैलाहाय फाग्लाफोर बिबोनां गैला सनजितआ गोसथोनाय दङ दाख्लै लाबोफादों सनजितनाव गोसथोनाय दङ लोगोफोरा खिन्थाना होबाय दिनै मिथिबाय आंसो प्रानजित गोसथोनाय दंखायो होनबालाय सनजितनावहाय देन्जारसो सनजितनि गोसथोनाया खांखोर हारिरिसो खाज'ज'यनो आं नुबाय आं दिनै खिन्थाना होबाय दा खिन्था होनदोंमोन थब्लं खिन्थाना होबाय आं मा लाफुबाय थानोसै ने ओमफ्राय दाना प्रानजित गैयालै आं ओरैनो बुंदों मैया ओमफ्राय थगायदों ना होनना मिनिबाय थगायदोंसो दङ खांखोर हारिरि खाज'ज'य लाजाखाया थेब फाफा एकदम जौआनो गांलाब थांलायलायखानाय बेना गोसथोनाया हे होनना मिनिहरबाय जोंहा ओमफ्राय दाना प्रानजित मबाइलखौ लांफै नों सानसे होनो मिथिगोन नोंनो सानसेयावनो मिथिगोन नों होनना बुंहरबाय ओमफ्राय दानिया जोंहा प्रानजित मैसोआसो अनामिकाया होनबाय आं मैसो नङा सालाफोर नोंसोरसो मैसो आं मैसो नङा माबानासो मा होनो सनजितनासो मैसो ओमफ्राय प्रानजितना मा होनदों पद्ममि ना मा होनदों हो मा होनामोनलाय जोंहा माबानिया प्रानजितनिया ओमफ्राय सनजितआ मैसो आंहा मैसो नङाहाय आंहा लोखि गोनांसो ओमफ्राय दानिया सनजितआ मा होनो प्रानजित अनामिका मैसो हारिसो प्रानजित आं मैसो नङा आंहा लोखि गोनांसो ओमफ्राय जोंहा माइनाव आरति अफिसियेल नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम जोंहा बिबोनांनिसिम आंनि लाइभ स्कुलाव नुजाफैनो थाखाय थेंक इउ भेरि माच लाइक होआखैबा लाइक होदो जोंहा अट' हरलाजोब्बाय थेंक इउ भेरि माच जोंहा बिबोनां मेक्सेलाबो नुजाफैनो हाबाय मस्ट वेलकाम बिबोनां गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्कुलाव नुजाफैनायनि थाखाय माब्लाबा होआ एलबि होआ एलबि आङो दहाय 10था बारना होदों आंनिया ना मा प्रब्लेम जादोंथाय आङो एयारटेल नाङो जिअ'आ नाङा ओमफ्राय एयारटेला फुरा नाङो आरो आं मैया आइदिजोंसो थांखादों मानसिफोरनावबो आङो मेनजों थांनो हायाखै मानो होनबा नेटआनो जायामोन नालाय दाबो नै एयारटेलनिफ्रायसो लानानै दा एलबि होदों आङो
मैयाबो नोंनावहाय आइडिजों थांना होदों आं गैया ओमफ्राय मेनजों थांनो हाखाया ओमफ्राय दाना जोंहा प्रानजितआ मा होनो ओइ सनजित मा होनो बारगो बिरलांगोन एसे थाल ला दे नोंनि मा मोननाय नङा बावबा होनदों आरो ओमफ्राय दाना जोंहा सनजितआ मा होनो प्रानजित होनना मिनिहरबाय ओमफ्राय दानिया जोंहा माइनावआ मा होनो साब खालामबाय साब खालामना होदोरा दे सिमा आनेखि थेंक इउ वेरी माच ओ दीदी आप गाना मालूम है या गाना बोलो ना मैं गाना गाने के लिए नहीं आता है मैं सिर्फ गाना गाने के लिए आता है सिस्टर मैं गाना साना वो सब नहीं आता है ओमफ्राय दानिया जोंहा मेक्सेला जोंहा मा होनदों जोंहा बिबोनाङा अन होनदों सनजितआ मेक्सेल आदै मा खालामदों होनना बुंहरबाय ओमफ्राय जोंहा माइनावआ जोंहा अन थेंक इउ भेरि माच जोंहा प्रानजितआ ओइ रावबो थाथ' ओइ र'दै थाथ' दसेनो फैफिनगोन बहा थांनो नागिरदों बिबारखौ नागिरनो थांबासैलाय आरो बियो ओमफ्राय एमावआ मा होनदों अनलाइन दं आं मोसौ खाहैनो र'दै होनदों आरो रुदोंमोन आं माखौ रुखो नोंहालाय ओमफ्राय दानिया जोंहा माइनावआ जोंहा अट हरबाय इम'जि हरबाय थेंक इउ ओमफ्राय दानिया जोंहा सनजितआ अके होनबाय ओमफ्राय दानिया जोंहा एमाव हरबाय जोंहा माबाया सनजितआ ओमफ्राय मेक्सेला मा होनो ओमफ्राय लोमजानाया हामबायना मा होनो आंहा खर' सानाया दिनै एसे मोजां मोनबाय आगै खर' सानायानो थिखोनो हायामोन प्रेसारा बिराद ल' गोजौआवहाय 85ल'सो थाखायो आंना 85 ओमफ्राय दावखोआ गोजौआव ओमफ्राय गाहायावथ' 70आनोखा ओमफ्राय खर'आनो ओरैबायदि दरदिन साबाय थायोमोन ओमफ्राय दिनै एसे मोजां जाबाय आरो थेवबो आं मोनायाव थांदों नोंनियावहाय थांना होदों आं थांनानै एसे नुजाहैबाय मानसिफोर रायलायनायखौ एसे खोनासंबाय देहायाथ' सान्थि गैखायामोन दिनै एसे साबसिन थेवबो मोजां मोनबाय आरो दं सनजित ओरैनो होनना बुंहरबाय ओमफ्राय दानिया जोंहा आप कहाँ से हो बोला मुजीबर ने पूछ रहा है मेरे को मैं आसाम चिरां से हूँ ब्रादार मैं आसाम चिरां से हूँ ओमफ्राय दाना जोंहा बिलिसर गयारि नुजाफैनो हादों गुड मर्निं बाजै गावदां मर्निं आगै मर्निं जा बिबोनांसिम गोजोननाय थाबाय कन लाइक नि किया है लाइक कीजिए प्लिज लाइक होदो सनाफोर सोर लाइक होआखै अननानै ओमफ्राय मेक्सेल आनो मा होनो डक्टरानो हमनो हायासै माथो ओमफ्राय डक्टरा हमनो हायासैनो सनजितखौ मा जाखोथाय सनाफोर बुजिनो मोनला बेना लोमजानाया गोसोनि बेमार जाखो ना मा जाखो ना दिलखा बेमारानो उदैयावसो जमा जाखोथाय उदै सानाय बेमार जादोंनो जोंहा सनजितआ डक्टरा हमनो हायाखैनो मा जादों इसोरासो मोनथिसिगोन सनजितखौ नों ना मा सनजित होनबाय सनजितआबो लोमजादोंनोहाय सनजितआबो लोमजादोंनो उदै सादोंनो मा जादों होनखोथाय आंना खर' सानायल' सनाफोर आंना खर' सानायानो थानो हायामोन दा मोजां मोनबाय आंनिया ओमफ्राय जोंहा माइनावआ मा होनदों दे अन होनना बुंबाय ओमफ्राय सनजितआ मा होनदों मेक्सेल अनामिकाया मालाय एमावनि हस्पिटालाव मुलि लायहैनो दाना लोमजाबाय होनदों आरो लोमजाबाय एमावनियाव लायनो एमावनियावलाय माथो लायना जाफैबालाय बाखि साखिबो मोनजागोन आंहा सिनायखानाय नालाय जोंहा एमावजोंलाय बिबोनांखौलाय सिनायखायोना आंहा मालाय फार्मासि होयोबालाय मालाबा गैयाबाथ' लायनांगोन ना थाखा फैसाथ' थाफ्लेखाया जोंना नङा सुखिया थाखा फैसाफ्रा एसे प्रब्लेम जाखायो मालाबा थाइसेबो थाखाया आरो मास जोबैनि सिगां जोबो नालाय ओंखायनो आंहा एमावखौ नांगौ जायो मुलि सुलि लायनांगौ नालाय जोंहा ओमफ्राय सुखिया अन होनदों जोंहा समनार बसुमतारी नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम समनार बसुमतारी आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच लाइक होआखैबा लाइक होदो एसे लाभ बुराय होदो उन फैनायनि अवान थानायनि थाखाय थेंक इउ भेरि माच एसे कमेन्ट गारलाना हरदो नोंबो बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय जोंहा ओमफ्राय राजु गयारिया जोंहा अन होनदों थेंक इउ भेरि माच जोंहा मेक्सेला जोंहा बिबोनाङा अन जोंहा सुखिया अन थेंक इउ भेरि माचहाय गोजोननाय थाबाय सुखिया रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर लोगो जादो एस टुबार होनदों आरो
बार मा होनदों लोगो जादों होननानै हरदों जोंहा माइनावा। ओमफ्राय दानिया जोंहा राजिबा जोंहा अ होनदों जोंहा। ओमफ्राय मन'राम बर' नुजाफैनो हादों। मस्ट वेलकाम आगैनिसिमबो गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय। आब' लाइक दा होनो थेंक इउ भेरि माच लाइक होफैनायनि थाखाय। जोंहा समनाथ बसुमतारिया अ होनदों थेंक इउ। सनजिरा जोंहा अ होनदों थेंक इउ। ओमफ्राय दानिया समनाथा जोंहा अन, जोंहा राजिब गयारि अन, सनजिरा जोंहा अन, मेक्सेलाबो जोंहा अन थेंक इउ भेरि माच बयबो अननि थाखाय। जोंहा राजिबा अन होनदों। ओमफ्राय जोंहा समनाथाबो अन, ओमफ्राय दाना राजिब अन थेंक इउ भेरि माच। समनाथ अन, राजिब अन, ओमफ्राय दाना सनजिराबो अन होनदों, समनाथाबो अन थेंक इउ भेरि माच। जोंहा राजिब समनाथ बयबो अन। ओमफ्राय जोंहा मेक्सेला मा होनदों नानि नाबा सोंफैनायखाय आं दसे नाबादोंमोन, अफ खालामदोंमोन। ओमफ्राय जोंहा राजिबा अ होनदों आं दुगैनि र' अन दं दे दाहाय फैफिननि थांबा मा होनदों आं अन दं दे दाहाय मा होनो फैफिननि थांबा मोननाय नङा अन दं आरो मा होनो पिपिनि थांबा मा होनोथाय बिबो नङा जोंहा। ओमफ्राय राजिबा जोंहा अन होनदों थेंक इउ भेरि माच। सनजिरा अन, जोंहा समनाथाबो अन, बयबो अन। ओमफ्राय जोंहा मन'रामा मा होनदों हेल' मा होनो राजिब गयारि आंजों लोगो जाहरलाय, लोगो जाहरनो लेंहरदों जोंहा मन'रामा राजिबखौहाय। ओमफ्राय दानिया जोंहा राजिबा अन, जोंहा सम बसुमतारिया अन, राजिबा थेंक इउ भेरि माच। ओमफ्राय दाना एस दैमारि ब्लग नुजाफैनो हादों। मा खबरलै सना फैबाय। बिराद ओरैबायदि गरम थानो हाया, गरमानो लाजाखाया। ओमफ्राय जे जायगायावहाय फेन दं बे जायगायावहाय एलबियानो जोंहा आंहा होनोनो बेवहाय नेटानो नाङा सनाफोर, ओरैबायदि प्रब्लेम जादों। ओंखाम संग्रायावसो थुम होदों आङो, गरमानो लाजाखाया। लाइक होआखैबा लाइक होदो थेंक इउ भेरि माच। ओमफ्राय जोंहा आगै मनाव मा होनदों मेक्सेल आंजों लोगो जाया नामा होनबाय, मेक्सेलखौ लोगो जाया नामा होनदों। ओमफ्राय दाना जोंहा राजिबा अन होनदों। ओमफ्राय दिनैनि बिराद खस्थ' जायो दैनि बिराद खस्थ' जायोनो दे आगै दे थां दुगैथां। ओमफ्राय दाना जोंहा राजिबा जोंहा अन होनदों थेंक इउ भेरि माच। जोंहा समनाथाबो अन, जोंहा अन, मेक्सेला मा होनदों जायो मन' ब्र होनबाय। ओमफ्राय दानिया जोंहा समनाथा जोंहा अन, ओमफ्राय दाना जोंहा राजिब गयारि अन मा जाखो दा माबागोन र'। ओमफ्राय दानिया जोंहा एस दैमारिया मा होनो दिनै गरमथारलै गरम जारला दिना होनदों गरमथार। आं दसेल' होनसै हाला आं गरमखौनो। आं खिनुजों गोलोमदैयानो गफेरबायामोन दिनै ओरैबायदि गरम गोलोमदै गबायना आंहा थानोनो हाया, सान्दुङानो अयथासार। थैखागोन आरो बिदि सान्दुङाव। बाहेरायाव एसे थानानै खामानि मावनांगौबा ओरैबायदि सान्दुं असैज्यखा, लोमजाखागोन दै लोंनायजोंनो बिराद दै गांगोन ना। ओमफ्राय जोंहा सुखिया अन होनदों थेंक इउ भेरि माच। ओमफ्राय जोंना आगै मनाव मा होनदों हेल' बिलेस्वर गयारि आंजों लोगो जाहरलाय प्लिज होनबाय। बिलेस्वरा थांखोना माखोथाय। ओमफ्राय दाना जोंहा राजिबा जोंहा सुखिया अन। ओमफ्राय दानिया जोंहा मेक्सेला मा होनदों दैमारि दे लोगो जादोनो। लोगो जालाय सनाफोर, लोगो जालाय दे। आं लोगो माबा ब्लु होनानै होगोन ना दे लोगो जाहर। ओमफ्राय दाना जोंहा सुखिया अन। ओमफ्राय एस दैमारि आंजों लोगो जाया नामा होनबाय। लोगो गैयाबा लोगो जालाय, सोर लोगो गैया लोगो जालाय सनाफोर। ओमफ्राय दानिया रजे आं दुगैनि आब' होनदों। दुगैनो
आगै मनावबो दुगैनोनो ओमफ्राय दानिया जोंहा एबा जोंहा अन थेंक इउ भेरि माच अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा सुबुलाल बसुमतारी नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जोंहा सुबुलालनिसिमबो रोजा रोजा साबायखर हरबाय आं नोंखौ सिनायनाय बायदि नुदों बबेनि मोनथाय नों होनबाय आङो माबानि आं चिरांनि दे आं चिरांनि सिनायदों खोमा आंखौहाय सिनायदों ना मादों मिथिला आं चिरांनि ओमफ्राय दानिया जोंहा राजिबा जोंहा अ होनदों थेंक इउ भेरि माच अन थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय दानिया जोंहा किया बड'आ जोंहा मा होनदों मस्ट वेलकाम किया बड' आं नोंखौबो वेलकाम खालामबाय आंनि लाइभ स्ट्रिमखौ नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय दाना माबोरै दं आब' होनना दं आगै मोजाङैनो दङ बर्थमान बिदिनोसै आरो एफा माने मोजांथारबो होनजाला बोथोराबो बिराद गरम देहाफ्राबो सान्थि मोनलायलाङा मैया दाख्लैसिम खर' सानायानो थानो हायामोन साननैया ओमफ्राय दिनै एसे मोजाङाव मोनदों आं देहाखौ ओमफ्राय मेक्सेला मा होनदों सुबुलाल दे लोगो जानो लोगो गैयाबा लोगो जालाय दे लोगो खालाम आंखौबो लोगो खालामा गालां जोंहा सुबिलाल बसुमतारी आंखौबो लोगो खालाम गालां अननानै जाय जायनाखि गोदान फैदोंना आंखौबो लोगो खालामा गालां आं दाहाय रिटार्न हरफिनगोन आंबो बेक खालामफिनगोन दे सनाफोर नोंसिनो ओमफ्राय जोंहा माइनावा मा होनदों माइनावा जोंहा होनदों अन ओमफ्राय दाना जोंहा राजिबा जोंहा अन थेंक इउ भेरि माच ओमफ्राय दाना जोंहा मेक्सेला अन होनबाय ओमफ्राय जोंहा राजिबा जोंहा सुखिया अन होनबाय थेंक इउ भेरि माच अन थानायनि थाखाय सोरबाफोर लोगो जानोबा दे बुंलाय आं ब्लु होनानै होनि लोगो जालाय गावजों गाव लोगो खालामलाय सनाफोर सोर लोगो गैलाया लोगो खालाम अननानै ओरैबायदि गरम आयु मासि गरम मोदानखायोसो गरमानो बेलेग साइसनि गरम थैखागोनसो आं दिन गरम जाफेरामोन दै बिदि ओरैबायदि गरम जाबायना लाजाखाया दिनै गोलोमदै गयै गयै नोंसोरजोंहाय रायज्लायफैबाय आङो नोंसोरजों नुजाफैबाय आं थेंक इउ भेरि माच दे सनाफोर आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जागोन दे सना होनबाय थेंक इउ आङो लोगो जा सुबिलालाबो सोरजोंबा लोगो जानोबा लोगो खालाम दे गोदानफोर नुदोंबा आं ब्लु होनानै होनोसै लोगो जादो नोंबो लोगो खालाम ओरैहाय जोंहा मेक्सेल दं ओमफ्राय सोर दङ गोदान नों नुनाय बिसोरजों लोगो जादे आंखौबो लोगो खालामा गालां आंबो रिटार्न हरफिनगोन बबेनि मोनलाय नोंहा सुबिलाला बबेनि मोनलाय अननानै खिन्थाहरलाय आं एसे मिथिनो लुबैदों अननानै खिन्थाहरदो जा सोमोन्दोबा मा जागोनथाय आंखौ मा सोमोन्दो लिङो मोनसे सोमोन्दो खालामबानो जाबाय बबेनि मोनथाय अननानै खिन्थाहरलाय आंबो एसे मिथिनो लुबैदों बबेनिफ्राय फैदोंमोन एसे खिन्थाहरदो मा जायगानिफ्राय फैदों बबेनि एसे खिन्थालायबा मोजां मोनो गाहाम मोनो आरो खिन्थालायबा मोजां मोनो सोर दं एसे कमेन्ट खालामदो अननानै प्लिज नोंसोरजों गोलोमदै हुगार फैबाय आङो नोंसोरजोंहाय गोलोमदै हुगार रायज्लायफैबाय आं सनाफोर सान्दुं गोसाबाबो अननानै एसे सापर्ट खालामलांदो प्लिज सनाफोर सोर दं एसे कमेन्ट खालाम सोर दं एसे कमेन्ट खालामलाय अननानै एसे कमेन्ट खालामलाय सोर दं एसे कमेन्ट खालामलाय अननानै आं नोंसोर रायज्लायनो एबासिनो ओंख्रिबो ओरैहाय संबाय ओंख्रिबो संगासिनो अननानै प्लिज एसे रायज्लायहरलाय सोर दं ओमफ्राय जोंहा एमावा जोंहा खिन्थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय गसाइगाव मा जायगानि मोनबा नोंहाबा गोजोननाय थाबाय दे आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आं नोंसोरजों रायज्लायनो ओंख्रिबो संनाय दालि ओंख्रि संदों टाइमाबो उन्दैया दिनै स्कुल गैयाना नानिया ओमफ्राय ओंखामबो जानांगौ नालाय ओमफ्राय एबारसो रायज्लायनाय नामै संबाय आङो दायो नोंसोरबो रायज्लायनोसै दे अननानै एसे कमेन्ट खालामहरलाय एमाव आगै एसे कमेन्ट खालामना हो
जोंहा सुबिलालाबो कमेन्ट खालामहरदो एसे अननानै प्लिज एसे सापर्ट खालामलांदो। ओमफ्राय जोंहा राजिब गयारि थांखो ना माखो राजिब गयारिबो अननानै एसे कमेन्ट खालामदोलाय। मेक्सेला जोंहा अनदों बिबोनाङा थेंक इउ भेरि माच अन थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंनिसिम। ओमफ्राय जोंहा मेक्सेला जोंहा हार्ट हरबाय थेंक इउ भेरि माच। ओमफ्राय दाना जोंहा एमाउआ अनदों थेंक इउ। दे एसे जानला मोनलाखौनो थुलाबायनानै हरथारदो जोंहा एमाव बिबोनां दे मेक्सेल बिबोनाङा दुगैदोंसोनो दे एसे थुलाना हरलाय जोंहा बिबोनां दे जिखुनु जाया थुलाबायनानै हरथारदो जायो दे। आं नोंसोरजों रायलायनो संगासिनो नै संबायबो संनायखौबो बहायबाय। एसे कमेन्ट थुलाबायना हरदो जोंहा शर्मा नुजाफैनो हादों। जोंहा शर्मा जोंहा क्रेडिट्स नुजाफैनो हादों। मस्ट वेलकाम शर्मा मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू वेरी मच शर्मा। आपको भी वेलकम किया है। लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए प्लीज शर्मा। कमेन्ट खालामदो। एसे कमेन्ट खालामना होदो अननानै। सोर दं एसे कमेन्ट खालाम प्लिज। ओमफ्राय दानिया जोंहा कौन है कमेन्ट कीजिए प्लिज। ओमफ्राय शर्मा हेलो अनामिका सिस्टर बोला हाँ जी बोलिए शर्मा थैंक यू आपने मेरे को सपोर्ट करने के लिए आया है। चिरांनि बा आं सिनाया आं बहाबा नुनाय बायदि मोनदोंमोन। नंगौना? बहाबा नुबाय बायदोंमोनबो खोमा एमाव जोंहा अन ओइ एमाव आगै एसे थुसिन थुना हरब्रा मा एफा गोबावसो अन दे एसे थुना हर अननानै एसे थुना हरलाय दे एसे थुला थुना हर एसे थुखेलाबायना हरदो अननानै एमाव आगै एसे थुखेलाबायना हरदो। ओमफ्राय दानिया जोंहा आङो जेनेबा चिरां आं बहाबा नुदों खोमा आंबो थांलाबायोना मालाबा गसाइगावफ्रावबो बहाबाबो नुदों खोमा। ओमफ्राय दानिया सुबिलाल आंखौ बहाबा नुदों खोमा नोङो आं गसाइगावआव थाङोना एखमबाफोर मालाबाफोर बेरायलाहैयो गसाइगाव सेरफांगुरिजायबो। ओमफ्राय जोंहा राम लंगर आया है सफल आपको भी वेलकम किया है मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू वेरी मच। राम उदगर आपको भी वेलकम किया है मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू वेरी मच। थैंक यू वेरी मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए मेरे को सपोर्ट करने के लिए आया है ब्रादार ने थैंक यू। ओमफ्राय जोंहा थारु मोखाङा माथो खालामदों दावरावलाय आब'खि आं ओंख्रि संगासिनो दं आगै। ओमफ्राय जोंहा शर्मा कृष्ण क्या बोला लाइक दानो थैंक यू वेरी मच। नोंना हासबेन्डआ मा मावो? हासबेन्डआथ' बाहेरायावसो थायो आंनिया बाहेरायाव थायो दाथ' ओरैहाय दंलाहैयो सोनाबजोंनो बिथिं खामानि मावो आरो बेयाव दंलाहैयो। ओमफ्राय दानिया जोंहा एमावा जोंहा मा होनदों अन होनदों। ओमफ्राय जोंहा शर्माया माने हाय सुबुलाल बोला ओमफ्राय दाना शर्मा ने क्या बोला एमाव बोला कौन है नैया
कौन दोस्त नया है आपकी, आप भी उसी के साथ ज्वाइन हो जाओ। शर्मा भी ज्वाइन ही है तो मेरे साथ भी ज्वाइन हो जाओ प्लीज। ब्लू चाहिए तो बोलो, मैं ब्लू देंगे आपको। आं इबासनो रायलायदों, इबासनो ओंख्रि संदोंहाय सनाफोर। नानि आं ओंखाम ओंख्रि थारबाय होननायखाय इबासनो रायलायदों, इबासनो संदों आं। कौन है कमेंट कीजिए प्लीज, प्लीज कमेंट कीजिए कौन है। सुबिलाल जोंहा थांखो ना माखो, अन्नानैहाय जोंहा थाङाखैबा एसे कमेन्ट एसे गारना होलांदो। इमाव आगै एसे जालांब्रा थुखैलाबायना हरब्रा इमाव आगै। सुबिला हाय शर्मा जी बोला, शर्मा जी आप भी ज्वाइन हो जाओ किसके साथ, आप भी ज्वाइन हो जाओ नया दोस्तों के साथ प्लीज ज्वाइन हो जाओ। मैंने ब्लू दिया है आपको भी। आं इबासनो रायलायबाय, इबासनो संबाय नोंसोरजों। ओमफ्राय जोंहा मा होनदों, सोर सोर नुजाफैनो हाखो, जोंहा एमाव अन जोंहा के ब्र नुजाफैनो हाबाय। लाइक दा ना मस्ट वेलकाम, बेबो नांगौ खालामबाय नोंखौ आंनि लाइभ स्ट्रिमाव। र' सनाफोर आं संदों दे। ओमफ्राय जोंहा सोरां एस टी नुजाफैनो हाबाय, मस्ट वेलकाम आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय। लाइक होआखैबा लाइक होदो सनाफोर। ओमफ्राय जोंहा मा होनदों, ओमफ्राय मा खालामदों, आं संदों आगै ओंख्रि संदों, बेबासिनो नोंसोरजोंबो रायलायदों। इबासिनो नोंसोरबो रायलायदों, इबासिनो ओंख्रिबो संदों आं सनाफोर। दे नोंसोर कमेन्ट खालामलायबाय था। आंबो थांगासिनो दं, र' हालदै हरदां, ओंख्रि संदों माथो खालामनो उफाय गैया। र' ओमफ्राय दानिया मा ओंख्रि सना होनना बुंहरदो। जोंहा ओंख्रिया माबासोमोन, जोंहा मा होनो दालिसो, जोंहा दालिसो संदों आङो। दालिजोंहाय दालियावनो खुमब्रा फिसा माबाना समबार होदों। ओमफ्राय दानियाखौ संगासिनो दङ। ओमफ्राय मैया दाउ लाबोदोंमोन आं, एसे दं आरो बेनो आरो ओंख्रिया। ओमफ्राय सबाय बिमा बाजा जागोन आरो। ओमफ्राय दानिया ओमफ्राय जोंहा केकेआ मा होनदों, बाजै सना गावदां दुलु होनबाय। ओइ आगै सना बुं दे, आंखौ नुथाराखैमोन ने सना मैयाहाय, आं एसे बेस्थ'मोन, आंहा मैया नेटबो नाङाखैमोन, नेटनि प्रब्लेमावनो नुजाफैनो हायाखै, रावनावबो थांनो हायाखै सनाफोर। सानसे नुजाफैयाबानो बिराद गोबाव नुयै बायदि मोनो, गोसोखांफ्लांलायलायो। आयु कमेन्ट दावखोआखैना सनाफोर, नै माथो केके अन थेंक इउ। ओमफ्राय थारुना मा होनो, आंसोमोन दहायना आब' अखि, आं सिनायखादों बाल, आं सिनायखादों ना। नों माथो होना कमेन्ट फरायबाय थानायाव ओरैनो खोन्था हरनो होननानै हरदों आं आब'। आं सिनायखादों बाल, सिनायासो होनफ्लादोंना मानसिफोर जोंनायखाय। ओमफ्राय दानिया जोंहा मेक्सेला अन होनदों। ओमफ्राय दा लोगो दंना गैया आब' अखिनो, नोंजोंहाय लोगो दंना गैयामोनथाय, नों नायलाय आगै, आं नोंखौ दंबायदि मोनदोंमोन, नों नायलाय नोंनाव लोगो दंना गैया। लोगो गैयाबा लोगो खालामा गालां, दा रिटार्न हरफिनगोन। ओमफ्राय केके बर'आ जोंहा मा होनदों, आंनि एलबियाव नोंनि महर नुवाबा गोजोननाय गैया आंहा बाजै सना। बागै सना मानि गोजोननाय गैया दे, थांगोन ना बिबोनां, थांगोन। ओमफ्राय जोंहा मा होनदों, केकेआ जोंहा अनदों, थेंक इउ भेरि माच बिबोनां,
गोजोननाय थाबाय बिबाजैखौ सापर्ट होफैनो थाखाय थेंक इउ बिबाजैया ओरैबायदि खाबथाब सनाफोर नोंसोरजों रायलायनाय नामैनो एसे नै ओंख्रिबो संबाय सनाफोर एसे नोंसोरजोंबो रायलायबाय गरमावथ' गरम थानो हाखाया ओरैबायदि सान्दुं इसु बिराद गरमनि गेजेरजोंबाबो बिबोनांफोरजों रायलायनो फैबाय अननानै बिबोनांफ्रा सापर्ट खालामना होदो मेक्सेल दादा मा खबर होनबाय ओमफ्राय दानिया जोंहा सुबिला बसुमतारी अन थेंक इउ भेरि माच अन थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंनिसिमबो रोजा रोजा साबायखर सुबिला बसुमतारी थेंक इउ रदे आं सामब्राम गुफुर एसे थुग्लिना हरनि लोगोफोर दे कमेन्ट खालाम हरनानै जोंहा मा होनदों केकेआ अन होनदों थेंक इउ भेरि माच जारलाहाय जारला सयथिबो संग्राबो गैया उफाय गैया गाव उफाय गैया सनाफोर गावबागाव उदै थाइसेनिबो गावबागाव संनानै जायाबा गावनो गाव संनानै जाबा मा खालामबावनो संना जानांसिगोन ओमफ्राय मा होनदों केकेआ जोंहा अन होनदों थेंक इउ भेरि माच बिबोनांनिसिम रोजा रोजा साबायखर अन थानायनि थाखाय थेंक इउ केके आगै अन थाफैनायनि थाखाय सोर सोर दं एसे कमेन्ट खालामदो सनाफोर एसे कमेन्ट खालामना होदो बिबाजैखौ मोजां मोनग्रा बिब'खौ मोजां मोनग्रा आंनि बिबोनां सनाफोर आंनि फंबाय सनाफोर एसे सापर्ट खालामना गालांदो सुबिरा मा होनदों गथ'फोरालाय साबेसे जाखोनो सासेल' गथ'आ सासेल' जोंहा नानि सासेल' दं ओमफ्राय जोंहा मेक्सिला मा होनदों हार्ट हरबाय थेंक इउ भेरि माच सासेल'हाय जोंहा सुबिला आंना गथ'आ ओमफ्राय जोंहा प्रान्जिता बाजै होनबाय ओइ आगै सना ओमफ्राय आं संना हैग्रा जानोसै नामा बाजै सना फै आगै फै संना होफै बिबाजैखौ सापर्ट खालामफै संफै ओमफ्राय जोंहा प्रान्जिता मा होनदों मा मावदों होनबाय आं नै सना ओंख्रि संगासिनो दालियाव खुमब्रा होसनो समबार होदों आङो नाबा समबार होनो एवदों आं खुमब्राखौहाय खुमब्रा होसन एवगासिनो आं ओमफ्राय दानिया जोंहा मा होनदों जोंहा केकेआ जोंहा अ होनदों थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय जोंहा बिबोनांनिसिम ओमफ्राय जोंहा प्रान्जिता मा होनदों मा खालामदों होनदों आरो मा खालामदों होनना सोंहरबाय ओमफ्राय दानिया जोंहा थारुन मोखाङा होनबाय ए होनबाय जोंहा प्रान्जिता आं दासो फैदों होनबाय ए दासो फैदों ने आगै दे केकेआ जोंहा अन थेंक इउ भेरि माच आगै सना नोंनिसिम गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा प्रान्जिता मा होनदों जोंहा बिबोनाङा गांजेमाया आं अमानो मुलि दौदोंमोनलै बाजै अमाया मा जादों अमानो मुलि दौनाया मा जादों जोंहा बिबोनां खिथावलाय ओमफ्राय मा होनदों दैमु ब्लगआ जोंहा अ होनदों दैमु ब्लग नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम जोंहा आगै सना आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंनिसिमबो रोजा रोजा साबायखर आंखौ सापर्ट होनो थाखाय लाइक दा होनदों थेंक इउ आगै ओमफ्राय थारुन मोखाङा मा होनदों आब' माखौ बुंदों मोनथिखादों होनना आब' आं थारुन मोखांखौ दहाय सोर बे होनना सोंनायखौ होनदों आं आगै आं सिनायखादों नोंखौ होनदां अल फ्रेन्ड्स वेल मी होनदों सोर गोदान लोगो जादों सनाफोर बुंनांगौबा खिथाहरदो दाखालि फिसा जाना आदार जायाखै आयै बिदिबा लस जायोना सनाफोर ब्लु होलाय आब' होनो हना होनि र' थांगासिनो दं आगैमोन ब्लुआ केकेनोबो जोंहा बिबोनांनोबो ब्लु होना होनि दे सनाफोर थांलाय सापर्ट खालामलाय सापर्ट मी होनबाय लोगो जालायदो जोंहा केके जोंहा अन थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा गोजोननाय थाबाय जोंहा बिनानावसिमबो सापर्ट मी बोला
जोंहा मा होनदों जोंहा दुखु थारलै बिरादनो जेबो नङाहाय आगै बयनाबो बिदिनोखासै सोरहाथो एफामानि मोजां बयबो मोजाङावबो दुखु थाखायो आरो दुखुआवथ' दुखु बुंनांखाया आगै बयना बिदिनोसै आगै सना जेबो नङा अमाया मालाबा बिदिनो दुरबल जायो फिसा होगोदानबा एसे दुरबल जायो मोजां जथ्न लादो मुलि होबानो जाबाय हामगोन जेबो नङा दे अल फ्रेन्ड जयेन मिना लेंहरबाय जोंहा केकेया ओमफ्राय दाना केके अ होनदों दैमुआ केके ब्रादार लोगो जादो दे होनना बुंहरबाय जोंहा दैमुआ लोगो जादो सनाफोर ओमफ्राय दाना जोंहा दैमुआ जोंहा अन थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा दैमालु ब्लगा मा होनदों दैमु ब्लगा मा होनदों अफ मासे गरमब्रा बोथोरालाय होनदों थैगोन माथो बिदिजों मेगना दालायनो ओंहाय बिराद गरमानो थानो हाया आंबो दसेनो दोनसै सनाफोर दैमु साबधान प्लिज रिप्लाय होननानै बुंहरदों रिप्लाय बिहरफिनबाय जा केके अन थेंक इउ भेरि माच ओमफ्राय सुबिलाला मा होनो आं नोंखौ गावदांसो नाम दोननोसै अननानै अके थेंक इउ भेरि माच गावदां नाम दोननायनि थाखाय आंखौथ' बिबोनांफ्रा गावदांखौनो होनखायो बयबो गावदांखौनो गाबज्रिखायो गोजोननाय थाबाय नोंनिसिमबो रोजा रोजा साबायखर थेंक इउ भेरि माच ओमफ्राय दाना जोंहा केकेआ अ होनदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा फ्रान्सेरा मा होनदों थांनाय बोसोराव जोंहा बिराद लस 16था थैदों अमाया बेमारजोंनो साननायफोरा फेलें जाजोबदों जोंहानो बिदिनो जायो आगै मालाबा अमाफ्राबो बेमार फैयो आंहाबो ना आगोलाव खेबसेनो आजांनो अमा बिमाया जिब्र जाबायमोन आदि हरनाय गावलानाय बिदिनो माब्रैसिम अमा बिमा जाबायमोन आंनिया ब्रुन थैखादों 15 दिनजों मासे एखमबा 20 दिनजों मासे बिदि थैना होखादों आंनिया खेबसेनो लसखा आदिबो होनाय गावनिबो होनाय थैजोबदों आरो बेबो उदैयाव फिसा लायैलाय थैजोबबावदों अनाखाना मालाबा लस जानांगौआ बिदिनो जायो आगै जेबो नङा दे एबारावहाय मोजाङाव फैगोन मोजां जागोन दे हामगोन दे दावहा बिबाना नुजाफैनो हादों बाजै मा ओंख्रि मा खालामदों मा ओंख्रि संदोंने ओंख्रियाथ' जोंहा माबासो दालि ओमफ्राय खुमब्रा थाइसे एवनानै बेयावनो समबार होना होदां ओमफ्राय दाउ बेदर एसे दंमोन बेखौ एवदों आगै जोंहा बिबोनां दावहाखौबो वेलकाम खालामबाय जोंहा मस्ट वेलकाम बिबोनां सना आंनि लाइफ स्कुलाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बिबाजैनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय बिबोनां ओमफ्राय दाना जोंहा केकेआ मा होनदों डिउटि गैया नामा दावहा आगै डिउटि गैया नामा नोंहा दा केके अन थेंक इउ भेरि माच जोंहा दैमालुआ मा होनदों केके साब दान कमेन्ट नायदो होनदों ओमफ्राय जोंहा थारुना जोंहा अन थेंक इउ भेरि माच जोंहा ओमफ्राय दैमु अन केकेआ थेंक इउ दैमु होनहरबाय ओमफ्राय जोंहा केकेआ जोंहा अन ओमफ्राय बे बाजै साफा जासिनदों नंगौ साफा जासिनदों आयै बिबोनां सना साफा जाबा मालाय बहाबाव आरो गरमानो अयथासार थानोनो हाया ओमफ्राय दाना केकेआ जोंहा मा होनदों अन थेंक इउ भेरि माच जोंहा मिक्सेल अन गावना लायगोन बायदि जादों आं आयै बिबोनां सना थेंक इउ भेरि माच लांफै गरमानो थानो हाखायालै आयु मा जाबावगोनथाय बिदिजोंहाय फैगोनसो माथो बोथोरालाय बिदि थाबाय थानांगौबा फाग्लानो रहाय सनाफोर दे थांगासिनो दं र' दै हरदां एसे दै लोंनायानो रेस्ट गैया गरमानो बिदिखि जाबाय बायहाय दै लोंनायानो रेस्ट गैया ओरैबायदि गरम आयु मासि गरम बेलाय ओमफ्राय जोंहा दैमुआ मा होनदों दावहा प्लिज सापर्ट मी होनबाय दावहा सापर्ट खालामनो लेंबाय जोंहा दैमुआ ओमफ्राय केकेआ जोंहा अनबाय थेंक इउ भेरि माच थारुमुखा मा होनदों आं बिदिखौ बुङाखै आब'खि ओमफ्राय मा बुङामोन आगै आं गोसोआव गैला सना बावबाय आङो मा बुङामोनबा दहायबा नंखायाना आंनाथ' गोसोआनो नंखाया खुसेंग्रासो गोसोआ बावबाय थायो थाबनो ओमफ्राय जोंहा केकेआ अन होनदों थेंक इउ भेरि माच जोंहा बाजैया बालानो बारा जाबायनो बाजैया बालानो बारा जाबायनो बुजियाखै आं
माखौ होनदोंबा बिबोनाङाबा जोंहा ओमफ्राय जोंहा फ्रान्सिरा अनबाय ओमफ्राय दाना दैमुआ मा होनदों अल फ्रेन्ड एन्ड फेमिलि मेम्बार प्लिज सापर्ट मी होनना बुंहरबाय जोंहा सापर्ट खालामनो लिंहरबाय जोंहा दैमुखौ सापर्ट खालाम सनाफोर सापर्ट खालामना हो जोंहा केकेआ मा होनदों थारुन आं सोरनि आइडि साब खालामदो दे आंखौनो साब खालामनो लिंहरबाय जोंहा केकेआ ओमफ्राय जोंहा केके ब्रादारा अन होनदों थेंक इउ भेरि माच अन थानायनि थाखाय थारुन प्लिज सापर्ट मी होनना बुंबाय जोंहा दैमुआबो सापर्ट खालामदो जोंहा थारुन आगै सना सापर्ट खालामना हो ओमफ्राय दैमुआ मा होनदों अनलायलायदो बयबो बर' फिसाफोर होनदों अनलायलायनांगौथ' आरो गावजों गाव अनलायलायाबालाय दावहाया मा होनदों लुदुरगे थांबाय थारदों हो थाबाय थारदों बाजैयानो ओंहायाखै ओंख्रि संदों ओरैहाय लुदुर गेगे जायाबा जानायल' भिडिअ बानायबा ओमफ्राय जानाय भिडिअ खालामसै नालाय बेदरा बायनोसै जि गोथाव जानोसै मोदोमा ओंखारबाय थानोसै मा जागोनथाय इसर देनांहाय सिखांनो हायाबा जिरायनायनिफ्राय सोर संना जाहोगोनथाय आगै दावहा आंनो जोंहा दैमुआ अन होनदों थेंक इउ भेरि माच ओमफ्राय दाना जोंहा केकेआ जोंहा अन थानायनि थाखाय थेंक इउ दे बिबोनां जोंहा दैमुआ आगैनिसिमबो थेंक इउ भेरि माच जोंहा दावहा आगैया मा होनदों बाजै दाम्पार केमेरानि केमेरानि सिगाङाव फैना बुंदों गैलाहाय सयथिबो बिबोनाङा मा होनखोथाय जोंहा फ्रान्जिरा जोंहा अन होनदों थेंक इउ भेरि माच जोंहा दैमुआ मा होनो दावहा मानो जेबो बुङानो दावहा उना सापर्ट खालामनो आगै सना एसे सापर्ट खालामलाय आं ब्लु होनानै होबाय नों सापर्ट खालामनो थां बिबोनां सना बाब गावरा बदिया बिखाया बिखाफांदांदां बरिया गावहाथ' हेन्डसामथार माथो जोंहा फ्रान्जिरा अन होनदों ओमफ्राय दाना जोंहा दैमुआ मा होनदों दावहा मानो जेबो बुङा होनबायहाय आं गरम जानायखाय बाद मोनदों बाजै होनदों आं गरम जानायखाय बिब्दि मोनदों बाजै उनाव बिब्दिनो थायोबा जेबो मोननाय नङा आंनो थारमाने गरमा दिनै बिराद गरम जादों दस्रा दिनाव जेबो खामानि गरम जायाखैमोन ओमफ्राय दिनै बांसिन गरम हादों बाजैया ओंख्रि संदोंलायना ओंख्रि संदों सनाफोर ओमफ्राय दा नानियाबो ओंखाम जानो बिबायना ओमफ्राय ओंख्रि संगासिनो आङो सिखारलाय मालाय जागासिनो बाजै संग्राय मोखाङा सनाफोर नोंसोरजोंबो रायज्लायदों सिखारदोंबो संग्राय मोखाङा ओमफ्राय दानिया जोंहा थारुना सोरनि आइडि होनबाय ओमफ्राय दानिया जोंहा थारुन मोखाङा मा होनदों आं बाजार थांनि आब' खि बायबाय दे आगै सना दे बायबाय थांदो दे सना आंबो दोनसै दसे उनावनो दोनसै र' दसे थाबावनोसै आं 12थासिम होयोमोन ओमफ्राय दिनै 12थासिम होनो हानाय नंला 12थासिम होनांगौबाथाय थैखागोनसो ओरैबायदि गरम जाबायना बहा थागोन बहा मागोन मोनथारबाय आं गरमखौनो होबाय दावहाया मा होनदों ससमा लादोलै बाजै नांगौ नुवा जादोंनो ओंहाय आगै ससमाखौ लानोथ' माना खालामदों डक्टरा थारमाने ससमाखौ लायोबा एसे प्रब्लेम जागोन ओरैनोथ' सानफ्रामबो नङा ओमफ्राय बे मबाइल नायबाय थायोबा एसे मेगना प्रब्लेम जायो आंनिया ओमफ्राय मबाइलखौथ' नायनो बिदि मोनामोन ओमफ्राय थेवबो दा एलबि होबाय थानायनि थाखाय एसे प्रब्लेम जादों ओमफ्राय आंबो मिथिखागौ आगै ओमफ्राय दानिया जोंहा दावहा आगै मेगना ससमा लाबा लानो माना खालामदों ओमफ्राय मबाइलावबो बिदि नायबाय थानो मोनामोन ओमफ्राय नायबाय थानायाव एसे प्रब्लेम जाबाय आरो ओमफ्राय दानिया केके ब्रादारा जोंहा मा होनदों अन थेंक इउ भेरि माच फन थानायनि दाना सनजिरा मा दोनदो मैसो आं दोनखासिगोन र' बर'खौ हाखाला आङो दोनखासिगोन र' सनजित सना ओमफ्राय दानिया जोंहा केकेआ मा होनदों अन थेंक इउ भेरि माच थारुना मा होनदों मा ओंख्रि जाजाग्रा थारुननो केके ब्र' होनदों मा ओंख्रि जाजाग्रा थारुनानो केके ब्र' होनबाय ओमफ्राय दानिया जोंहा केकेआ जोंहा अन होनबाय थेंक इउ भेरि माच सनजिरा एलबि दोनदो मैसोमा दोनसै र' आगै आं दोननो नायखाबाय दोनसै सनाफोर आं दोननो नायखाबाय थारुन मोखाङा मा होनो दहाय कल हरनाया आंसोमोन आब' ओखि नों होनहा कमेन्ट फरायबाय थाबाय नोंलाय माथो सिरि जाखो बेलाय होननाया औ आंहा सिनायाखैना आंहा थारमाने
बे नानि होख्रावबाय थानायखाय आं मुड खालामदोंमोन। ओमफ्राय दानिया आं खुलिफिननो बावफिनबायना, ओमफ्राय होथारबाय आंहा फरायगासिनो। उनावसो थाल मोनबाय आं, आया माथो 15सो लायो होननानैहाय। औ नोंसो मोननाय आगै, आंहा बावथारदों आगै सना। ओमफ्राय दानिया जोंहा केके अन थेंक इउ भेरि माच बिबोनां सना, गोजोननाय थाबाय बिबोनांनिसिम। ओमफ्राय दावहाया मा होनदों? मेजेमा बारा जाबाय ना मा बाजै? मेजेमाथ' बारा जायाखै खोमालै, सान्दुङा मोदानायानो अयथासार, बिराद सान्दुं ना, थानो हाथारा गरमानो। ओमफ्राय नोंहा बहा दं दावहा बिबोनां? दा नों मा जायगायाव दं खिथाहरलाय अननानै। दा नों मा जायगायाव दङ? जोंहा बिबोनाङा मालाय थाखा मालिक, थाखा मेरला, मालाय बिबोनाङा इसर मालाय जि थाखा मालिकहाय मालाय। ओमफ्राय दानिया केकेआ मा होनदों? बेबायदि एथ' समायना बाजै हो नुयोबा जा मालाय बोरै नायना सिनायनो बोरै नायना लासिनो थानोसोमोन बाय आं। मा होनदों बिबोनां सनाया? बेबायदि एथ' समायना बाजै नुयोबा जा मालाय बोरै नायालासिनो थानोसो मोनबाय आं दारो। नायाबा माथो, नायनांगोनथ' आरो बिबाजैखौ साइसआनो जा असाइसआनो जा, बिबाजैया संग्राय मोखांखासो, थेवबो बिबाजैखौ नायनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच सनाफोर। बिबाजैखौ सापर्ट खालामनो थाखाय थेंक इउ। बिबाजैया असाइसआनो जा संग्राय मोखाङानो जा बर'आनोथ' नोंदानिनो हिनजावबा। थेंक इउ भेरि माच बिबोनां सना। केके समायना होनायनि थाखाय थेंक इउ। बिदायानो समायना होनफेराखै आंखौ, संग्राय मोखांसो होनो आंखौ। केके ओमफ्राय अन थेंक इउ भेरि माच बिबोनां सना, गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जोंहा मन'आ जोंहा मा होनदों? आब' ओमफ्राय आगै सना आं दोनसैहाय दोनसै, बिराद गरम मोनबाय जोंहा, दोनसै आङो सनजित सरा दोनथानसै आं, बिराद गरम मोनबाय। ओमफ्राय मन'आ मा होनदों? आंबो ब्लु होलाय आंना नों र' होना होनबा बिराद गरम मोनदों, असैज्य गरम, फाग्लासो जागोन गरमानो, बेलेग धरननि गरम। ओमफ्राय दानिया जोंहा केके अन थेंक इउ भेरि माच। दिल्लीयाव दं मालाय, दिल्लीयाव दंहाय। दे बिबारा नोंसिनि दिन मालाय, नोंस्रा बेराय जायगा नायखा, साख्रि माव गोसो बायदि। आब' होनना गाबबाय, गाबनाङा गरमा बिराद असैज्य मोनथारदों, मा गाबलाबाय थादों? ओमफ्राय केकेआ जोंहा अन थेंक इउ भेरि माच। ओमफ्राय मा एसे साफा जासिनदों बाजै, मा जानाय? ओंख्रियाथ' दासान्दि दालिल' जादोंहाय बिबोनां, आं दालिल' जागासिनो दं। आंना मोखाङा संग्राय मोखांबाबो नानेखा गैखाया लोखिफोर, संग्राय मोखां खिन्थु नुनाय संग्राय मोखां, खिन्थु नानेखा गैखाया आंना बिबाजैना। ओमफ्राय नानेखा जाबा एसे बालाजों फुख'यो आं, मोखां ख'ल'खौ बालाजों फुख'यो। मालाबा नानेखासो सोमजिनो नागिरबा बालाजों फुख'यो आं बाजैया। देन्जारसो, क्रिम बायनो हाया नालाय सनाफोर, बालाजों फुख'यो आं। र' दे नोंसोर रायज्लायबाय थालाय। ओमफ्राय जोंहा मा होनदों? जों मन'आ ओइ दैमु बाजै नोंनाव मानो कल नाङा होनदों आरो। ओमफ्राय जोंना दावहाया मा होनदों आगैया? दालिल' ओमफ्राय मा होनदोंथाय र' सिप्राथारलै बाजैयानो। गैयाहाय सना, जेबो गैया, मा खालामनो, दालिल'था जेबो गैया। फैसायानो गैयाबा नोंदाया खामाय रोङाबा जोंहा माथो जागोन आरो। जा प्रान्जिरा अन होनदों। ओमफ्राय मन'आ मा होनदों जोंहा? केके ब्र' मा खबर नुबाय? जा मन'आ बाय आब' होनबाय, दे आगै आंबो दोनखानोसै। ओमफ्राय दाना आब'ना गाबहरबाय, गाबबाय थानाङा गरमफ्राव। केकेआ मा होनदों? दे दोनखानोसै बालाय बाजै सना खि थाथ'दो। दे आंबो दोनखानोसै र', बाय लानोसै र', बाय लायनो सिगां थांथ'नाङा र', बाय लानोसै सनाफोर। ओंख्रि संहैनो फैथारबाय आं, नोंसोरो सिखारलाय जिरायलो, आंबो थांखासै नालाय। ओमफ्राय दाना नै मन'आ जा गाबबाय, केके जोंहा इम'जिबाय थेंक इउ भेरि माच, गाबनाय माने मा हरखो दोनसै। ओमफ्राय दानिया जोंहा प्रान्जिरा अन, केकेआ जोंहा इम'जिबाय थेंक इउ भेरि माच। मन'आ आंनो मोनसे
मानसिखौनो सिनायाखैनो आंखौ मानसिखौनो सिनायाखै होनदों। ओमफ्राय दाना केकेआ जोंहा मा इम'जिखौ थेंक इउ भेरि माच। ओमफ्राय जोंहा सुबिरा लामानो आं गिसिब सिबनानै हैनोसै नोंनि खाथियाव जिरायनानै थेंक इउ भेरि माच। गरमानो थानो हाला आं दोनसै दे लोखिफोर दोनसै आं सोर दंमोन दोनसै इम'जि हरबाय जोंहा केकेआ। ओमफ्राय दाना मन'आ मा होनदों भुट बायदिसो नुबाय आं ओंहाय माबा नाङा नालाय बिदि नुयो भुट बायदिसो माथो खालामबावनो। ओमफ्राय जोंहा कसिग्राय नुजाफैनो हादों जोंहा मस्ट वेलकाम कसिग्राय। ओमफ्राय आं नोंखौ मोजां मोनबायनो थेंक इउ भेरि माच। गरम दिनाव मोजां मोननायनि थाखाय बिराद सान्दुं अयथासार गरम। जोंहा फ्रान्जिता बाजै होनबाय। ओमफ्राय दावहाया मा होनो बहाबा थांगोन ना मा बाजै थाङा आं ओंखाम जानो संखाबाय नानिया स्कुल बन्द नालाय ओंखाम जानो बिबाय थाबनो। ओमफ्राय दाना दोननोसै बाजैया दोनसै सनाफोर दोनसै आंबो मा होनो आंबो बादानियाव नुना हैनोसै आंबो मा होनो बिदांनियाव नुना हैनोसै होनबालायनो बिदांनियाव दे थां दे। ओमफ्राय जों मन'आ बायबायनो। होमबा सनाफोर आगै मन', आगै प्रान्जित, बिबोनां जोंहा दावहा बिबोनां, ओमफ्राय जोंहा कसिग्राय कन हे कसिग्राय आपने मेरे को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए प्लिज लाइक दीजिए। ओमफ्राय दानिया जोंहा कसिग्राय केके ओमफ्राय सोर दंबावोमोन ओमफ्राय जोंहा सुबिलाल बसुमतारी। आं बयनिसिमबो बयजोंबो आं बायबाय लाबाय दे लोगोफोर। दाहाय टाइम मोनोबा 4टायाव फैफिनदो अननानै सापर्ट खालामनो। बयनिसिमबो गोजोननाय थाबाय खुलुमबाय बाय बाय दोनथ'बाय दे। आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दा बेलासियाव फैफिनदो टाइम मोनोबा अननानै सापर्ट खालामफैदो। बाय बाय बाय।